Hello. Hello. Latency. Hello. गिबि सिन्थाराव जोंनि बासायगिरि आफा इसोरखौ हामबाय होनदों मानोना बिनि गेदेर अननायजों जोङो दिनै बे हिराथि रंजामायाव दाब दाब जायगानिफ्राय लैहोर लैहोर फैनानै जोङो खौसेयै रंजानो मोननायनि थाखाय नैथियाव हामबाय होनदों जोंनि गेजेराव
दाब दाब जायगानिफ्राय मण्डलिफोरनिफ्राय नुजाफैनाय जोंनि आंगोनि बिदा फंबाय बिमा बिफा आरो बिब' बिनानावफोर बयनिसिमबो आङो हिराथि रंजामानि कमिटिनि जानानै आरो जोंनि ओमेन कमिटि Bbca नि जानानै नोंथांमोन बयनोबो सानजौफुनि गोजोननाय अननाय आरो सिबिनायखौ होग्रोनाय जाबाय लोगोसे जोंजों हांख्रायजानाय मानगोनां आलासि बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हिराथि रंजामानि मुङै अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय প্ৰথমে মই আমাৰ মহান ঈশ্বৰক ধন্যবাদ দিছো কিয়নো তেওঁৰ কৃপাত আমি আজিৰ এই হীৰক জয়ন্তী উদযাপন কৰিবলৈ পালো তেওঁৰ মহান দয়া আৰু তেওঁৰ অনুগ্ৰহৰ ফলত আমি আজি এই হীৰক জয়ন্তী উপলক্ষে একেগোট হৈ আমি ভিন ভিন প্ৰান্তৰ পৰা আহি উপস্থিত হৈ আমি ঈশ্বৰক ধন্যবাদ দিবলৈ এনে সুযোগ লাভ কৰাৰ কাৰণে মই প্ৰথমে ঈশ্বৰক ধন্যবাদ দি আমাৰ এই সভাত উপস্থিত যিমানবিলাক আমাৰ খ্ৰীষ্টীয় ভাই ভনী আৰু লগতে আন ঠাইৰ পৰা মণ্ডলীৰ পৰা অহা আমাৰ যিবিলাক আলহী আহিছে তেওঁলোকক মই আদৰি লৈছো এতিয়া আমি আমাৰ দুপৰীয়াৰ সাৰ্ভিস আমি আৰম্ভ কৰিম আৰম্ভণিৰ প্ৰথমতে মই এটি বাইবেল পাঠ পঢ়ি আৰম্ভ কৰিম দানো जोङो सानजौफुनि जथुमाखौ जागायनोसै जागायनायनि सिगां आङो बाइबेल सिरि फरायनानै आरजनि गेजेरजों दिनैनि बे सानजौफुनि जथुमाखौ बेखेवनो थाखाय आखायाव लानाय जाबाय जोङो बाइबेलखौ फरायनानै खोनासंनि गीतफोरनि 95 नाम्बार 1 आरो 2 सारि আমি শাস্ত্ৰপাঠ পঢ়ি শুনিম গীতমালা 95 নম্বৰ 1 আৰু 2 जोङो फरायनानै खोनासंनि फैदो जोङो फोरबोनि मुङै मोथाय खननि आरो जोंनि बासायग्रा गोजौ अन्थाइनि मुङै गोबारै रंजानि जोङो साबाय होनै होनै बिनि मोखाङाव थाबायलांनि आरो मोथाय खननानै बिनि मुङै गोबारै रंजानि इसोरा बे बाथ्रा फरायनाय आरो जों खोनासंनाय साफ्रोमजों थानानै बोर आरो हेफाजाब होफ्लायथों जोङो आरज खालामनि सोरगोआव थानाय बयनिख्रुइबो बोलोग्रासिन अनख गोथां जिहुवा आफा फोरबो नोंखौ बे सानजौफु मुगायाव हामबाय आरो हामबाय होनदों मानोना आफा नों जोंनि सायाव एसे गेदेर अनबाय जोंखौ नोङो नोंनि अननायनि आन्दोआव दोननानै दिनैनि बे रंजामा दिनखौ नों होबाय फोरबो इसोर जोंनि आइजोफोरनि लागै दिनै गेदेर रंजानाय दिन आफा दिनै नोंखौ खौसेयै बाख्नायनो खुलुमनो मोननायनि थाखाय फोरबो जोङो इनायनो रंजादों फैदों आफा जों नोंनि खाथियाव जोंनि गोसोनि रंजानाय आरो नोंखौ हामबाय होननायखौ लानानै नैबे नोंनि लुखांजानाय पेन्डेलनि सिङाव खुलुमनो बाख्नायनो आरो नोंनि रावखौ सोलोंनो थाखाय आफा जोंनि बे गासै फारिलाइफ्राव नों गावनि हेफाजाब होनानै दैदेनदो नोंनि राव सोलोंज्लायनाय फोरबो नों बेयावबो हेफाजाब खालामदो जोंनि गोसोफोरखौ नों दद्र खालामनानै लादो आफा जाहाथे जोङो नोंनि जिउजों सुफुं जानानै जोंनि गासैबो सोलोंनांगौ बिसयफोरखौ सोलोंनानै जों जोंनि जिबनाव लाभ खालामनो हायो गोथां इसोर आफा नोंनि रावखौ सोलोंनो फैनाय साफ्रोमबो बिसाफोरजों नों लोगोसे थादो दानो फोरबो जाय बिसाजोआ जोंनि थाखाय नोंनि रावखौ थामथिम खालामदों फोरबो नों बिजोंबो लोगोसे थादो जाहाथे जोङो बिनिफ्राय नों जोंनि नांगौ बायदि जोंनि जिउनि आहारखौ जों मोननो हायो हालेलुया आफा इसोर दानो जोङो जोंनि बे फारिलाइखौ जागायनायनि सिगां जों नोंखौ खौसेयै बाख्नायनो आरो रोजाबनो थाखाय जों थामथिम जाबाय आफा नों साफ्रोमबो रोजाबगिरिफोरजों आरो जों साफ्रोमजोंबो लोगोसे थादो गोथां इसोर आफा जोंनि बे गासै फारिलाइफोर आरो जोंनि फैनाय आलासिफोर आरो फैगासिनो थानाय आलासिफोर आरो जोंनि जिउ मोदोम नोंनियाव गथायनायजों बिबाय जोंखौ बोखांग्रा जिसुनि मुङै आमेन जोङो रोजाबनायजों दामनायफोरजों जों इसोरखौ जों बाख्नायनि बेखौ जों
जोङो बहाय बयबो इसोरखौ बाख्नायनो आरो इसोरखौ खुलुमनो बिनि रावखौ सोलोंलायनो जों फैदों। बेनिखायनो जोङो लोगोसेहाय गुबुन जोंनि न'खरफोरनि बेक्तिगतनि दुखुफोरखौ गारनानैहाय एबा गुबुन साननायफोरखौ सान्थौफोरखौ गारनानैहाय जों एकमात्र बे इसोरखौ जोङो साननायजों एबा जों जोंनि गोसो मोदोमजों जोङो बे गोथां इसोरखौ जों बाख्नायनि बेनि रायजोखौ बे जोंनो होबाय। बेनिखायनो जों बिनि सिङाव हान्थुखौ ग्रोबनानैहाय जों बेखौ खुलुमनो नांगौ बेबायदि होननानै बुंदों। बेनिखायनो जों लोगोसेहाय जों बे गोथां इसोरखौ जों बाख्नायनि जों खेबसे हालेलुया होननानै जों इसोरखौ बाख्नायनि हालेलुया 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 इसोरा बाख्नाय जाथों। आंनि जिउ अराय रंजायो दैमु खंसेनि थाखायहाय ख्रिस्ट'नि बर' मेथाइनि 310 बेनिफ्राय ब्रेकेटआव 275 जों लोगोसे खनगोन बयबो गोरोंखा जोंजों लोगोसे खनगोन। शुक्रबार मोनाबिलिनिफ्राय जों खनबोदों जुबिली जुबिली डायमन्ड जुबिली गोबाङानो रोंबाय। बेनिखायनो जों लोगोसे बे मेथाइखौ जों खनगोन। बेनिफ्राय जोङो बे गोथां इसोरखौ बोलोग्रा इसोरखौ मिरु आइजो आफादखौहाय थांनाय 2022 मायथाइसिम बियो दैदेनबोनानैहाय इसोरखौ जों गोबारै रोजाबनायफोरजों जों आखाइफोरखौ खबनायजों जों
थांदों गोसो मोदोमजि उसिफावनाय अननाय मोना गोजोनलायदों जोंनि गोसोआ नैबे हिराथि रंजानाया रंजाखांदों गोसो मोदोमजि उसिफावनाय अननाय मोना गोजोनलायदों जोंनि गोसोआ नैबे हिराथि रंजानाया जुबिली जारिमिनारि डायमन्ड जुबिली जुबिली जारिमिनारि डायमन्ड जुबिली दैदेनबोदोंमोन इजराइलारिफोरखौ मिस्र हादरनिफ्राय जोमैनि खाम्फाव थाना हरनि खाम्फाव थाना सानार हरनि समान दैदेननो दुखु सुखु हर लोगोआव थाना जोंखौबो दैदेनबोबाय इसोर नोङो नैबे हिराथि रंजामासे जुबिली जारिमिनारि डायमन्ड जुबिली नैबे हिराथि रंजानाया रंजाखांदों गोसो आखाइ खबफोर हमनानैहाय बे गोथां सिनि मुङैहाय जोंनि गोथां सिखौ समायहोनो लेंनाय गैया जोंनाव लेलायनाय गैया जोंनाव मावथि आइजोजों सौसिबोनानै सफैबाय जों दिनै हिराथि बायथाया आरोबाव जों मावलांनि खौसे जानानै फोरबोनि बै हाबाखौ लेंनाय गैया जोंनाव लेलायनाय गैया जोंनाव Bless the Lord, oh my soul, oh my soul, worship His soul. Thumbs up, He's been you down. It's time to sing your song again. Whatever may comes, and whatever lies before me. Let me be singing when the evening comes. The Lord, oh my soul, worship His holy name. Sing like never before. Oh my soul, I worship Your holy name. Still love and you're slow to anger. Your name is strength and your heart is calm. For all your goodness, I will keep on singing. 10,000 reasons for my heart to cry. नोंनि मुङा येशु बाख्नायो जों नोंखौ
जोंनि जिसु सोरगोआव नोंजों थाहैगोन बेफानि बैसोर जिउआव सैसोनांनायफोरखौ जों लांखो जागोन जों थामथिम जाखाबाय जों नोंजों थांफा फैदो जों बिखौ बुग्रुबनानै बाख्नायनि बिनि मोखाङाव गावखौ गुरै खालामनानै बेखौ मेथाइ खननि तुमसा कोई नहीं जोङो आरजजों जों बे मेथाइखौ जों खनगोन जों आरजजों बे मेथाइखौ खनगोन तुमसा Hallelujah, Father.
जों गावखौ नोंनो गथायो जोंनि जिबनफोरखौ जों नोंनो होयो आफा मानोना बे जिबना जोंनि नङा बे नोंनिसो आफा प्रभु जिसु आफा बे जोंनि जिउखौ नों बाहाय आफा हालेलुया गोथां इसोर आफा जों गावखौ नोंनि सिगाङाव लाबोदों आफा जोंखौ आफा जेब्लायबो बेंनानै लाफ्लाय जोंखौ दैदेनफ्लाय जोंखौ बोर होफ्लाय आफा नोंनि शावार्स अफ ब्लेसिंसखौ आफा जोङो होफ्लाय आफा जाहाथे आफा जों गोजौथिंजाय आफा बांसिनै जों बिरखोलांनो हायो आफा जों नोंनाव खावलायदों आफा जोंखौ नोङो सहाय खालाम आफा हालेलुया गोथां इसोर आफा जोंखौ नों आशीर्बाद होनो थाखाय नोंखौ इनायनो हामबायनोसै आफा हामबायनायजोंनो जों सासेल' बासिग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि बिबाय आमेन अननानैबो जिरायदो अन्नानै गुरै खावलायनाय जाबाय नोंथांमोना एसे दावखोनानै जिरायदो गेजेराव लांदां दङब्ला नोंथांमोना एसे दावथ्रोदनानै सिगां फारसे दावखोबोदो मानोना गोबां जोंनि लोगोफ्रा उनाव गसंनानै दङ जिरायनो जायगा मोनाखै মই অনুৰোধ কৰিছো আপোনালোকে যিমান বিলাকে এনে বহি আছে কাহত অলপমান খালি ঠাই থাকিলে আপোনালোকে অকমান আগুৱাই আহক নাইবা খালি ঠাই পূৰ কৰি দিয়ক আমাৰ বহুতো বাই ভনী দাদাসকল ভাইটিসকলে বহিব পোৱা নাই পিছফালে সেইকাৰণে অলপমান আপোনালোকক আগুৱাই বহিবলৈ অনুৰোধ জনালো মই এটি জাননী দিবলৈ ওলাইছো আমাৰ যিবিলাক সান্তালী আৰু সাদ্ৰী ভাষাৰ ভাই ভনীসকল আছে তেওঁলোকৰ কাৰণে আমাৰ এটা ঠাই ঠিক কৰি দিয়া হৈছে সান্তালী আৰু সাদ্ৰী ভাষাৰ যিবিলাক ভাই ভনী আছে তেওঁলোকে আমাৰ পেণ্ডেলৰ পিছফালে থকা উত্তৰে সেই দিশত আমাৰ পেণ্ডেলৰ পিছফালে লাষ্টত উত্তৰ দিশত আপোনালোকৰ কাৰণে ঠাই কৰি ৰখা হৈছে আপোনালোকৰ কাৰণে ট্ৰেন্সলেটৰ বা যি অনুবাদক তেওঁক আপোনালোকৰ কাৰণে যোগাৰ কৰি দিয়া হৈছে আপোনালোকে তাতে গৈ বহিব পাৰিব আৰু আমাৰ যিসকল নেপালী ভাই ভনী আছে তেওঁলোকৰ কাৰণে দক্ষিণে গছৰ তলত তেওঁলোকৰ কাৰণে ঠাই ঠিক কৰি দিয়া হৈছে আমাৰ যিবিলাক নেপালী ভাই ভনী আছে তেওঁলোকে তাত গৈ বহিব পাৰিব আৰু আপোনালোকে ঈশ্বৰৰ বাক্য শুনিবলৈ পাৰিব মই অনুৰোধ কৰিছো নেপালী ভাই ভনীসকল তেওঁলোকে গছৰ তলত তেওঁলোকৰ কাৰণে ঠাই যোগাৰ কৰি দিয়া হৈছে তেওঁলোকে তাত গৈ বহিব নিশ্চয় তেওঁলোকে তাতে ঈশ্বৰৰ বাক্য শুনিবলৈ আৰু বুজিবলৈ পাব आं जोंनि भलन्टियार्सफोरखौ खावलायदों एसे अन्नानै जोंनि साद्री आरो सान्थाली आरो नेपाली रायग्राफोरखौ अन्नानै गावसिनि जायगाखौ एसे दिन्थिनानै होदो मानोना बिथांमोना हयथ' गोबां मानसि जानायखाय आन्दायनो हागौ अन्नानै नोंथांमोना बे जायगासिम दिन्थिलांदो सोरबाफोर आन्दायनानै दङब्ला जोङो जोंनि फारिलाइ बादियै थांसिगोन जोंनि प्रेज एन्ड वर्शिपआ दानो जोब्बाय जोङो दानो वेलकाम एन्ड इन्ट्रोडक्शन अफ गेस्ट जोंनि आलासिफोरखौ सिनायथिनाय आरो नाजावनाय बे फोरबोखौ जों मावनोसै बे फोरबोखौ मावफुंलांगोन जोंनि मानगोनां प्रेसिडेन्ट वमेन कमिटिनि प्रेसिडेन्ट बिथाङा এতিয়া আমাৰ আলহী অভ্যৰ্থনা আৰু আদৰণি পৰ্যায়লৈ আমি আগুৱাই গৈ আছো এই কাম সম্পাদন কৰিব আমাৰ মাননীয় মহিলা কমিটিৰ প্ৰেসিডেন্ট সভানেত্ৰী তেওঁৰ দ্বাৰা এই কাৰ্যটো সম্পাদন কৰা হ'ব তেওঁক অনুৰোধ জনোৱা হ'ল आलासि नाजावनाय आरो बरायनायनि उनाव एनाउन्समेन्ट होनो थाखाय आं जोंनि मानगोनां सेक्रेटारि बिथांखौ रेडि जानानै थानो थाखाय खावलायनाय जाबाय सानजौफुनि गोजोननाय बयनोबो हरग्रोनाय जाबाय दिनै रबिबार सान प्रभु जिसु ख्रिस्टनि सिखांफिननाय सान आरो बे गोथार सान बे सानाव जोङो जेसेबां मानि दिनै जोंनि गेजेराव जोंनि मानगोनां गेदेमाफोर गोजाननिफ्राय खाथिनिफ्राय सफैबाय जोंनि दैदेनगिरि बिथांमोन आरो जेसेबां मानि जों नुस'हायै
आलासिफोरबो जोंनि गेजेराव दंफैयो नोंथांमोन बयखौबो आङो जोंनि विमेन कमिटिनि जानानै आरो जोंनि डायमन्ड जुबिली सेलिब्रेशन कमिटिनि जानानै आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनोबो खुलुमनाय आरो अननायखौ जासिग्रोनाय जाबाय आरो बेयाव जेसेबां दिनै जोंनि मण्डलिफोरनिफ्राय सफैबाय मानगोनां मण्डलि दैदेनगिरि नोंथांमोन जोंनि महिला दैदेनगिरिफोर आरो जेसेबां फोथायारिफोर गेदेर उन्दै जेसेबां सफैबाय बयखौबो आङो बे सानजौफुनि खुलुमनायनि समाव आंनि गोसो सिंजों आफा इसोरनि मुङाव अननाय आरो गाहाम हामलायनायजों लोगोसे बयखौबो बे सानजौफुनि खुलुमनायाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय बे समाव जोंनि गेजेराव माखासे जोंनि बिशिष्ट आलासिफोर मानगोनां गेदेमाफोर जोंनि गेजेराव जोंनि मोखाङाव सफैनानै दङ आङो खुब रंजादों बिथांमोना जे जोंनि हांख्रायनायखौ नाजावनानै जोंनि गेजेराव गोबां खस्थ' खालामनानै गोजान लामाब्लाबो खस्थ' लानानै बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव सफैबाय नोंथांमोन बयखौबो आङो खर' गंग्लायनानै खेबसेबाव आरोबाव विमेन कमिटिनि जानानै आरो डायमन्ड जुबिली जानानै बे सानजौफुनि खुलुमनायाव आरोबाव बरायनानै लाग्रोबावनाय जाबाय गोजोनथोंसै बे समाव आङो जोंनि आलासिखौ फारियै परिचय होलांनो सानदों अन्नानै आङो जेब्ला नाम गाबज्रिगोन मानगोनां नोंथांमोना जेराव जिरायदों बेयावनो गसंनानै नोंथांमोननि सिनायथिखौ होलांदो गिबियाव आङो जोंनिनो मानगोनां जोंनिनो श्रद्धानि जोंखौ अनग्रा जोंखौ हेफाजाब होग्रा मोजां मोनग्रा बेबादि गोबां जोंनि गेजेराव मानगोनां गेदेमाफोर सफैदों नोंथांमोनखौ आङो फारियै बुंलांनोसै बिनि सिगां आङो माखासे जोंनि बर' राव रायै मानसिफोरखौ आं एसे आसामिसनि बुंगोन আজিৰে ৰবিবাৰ দুপৰীয়া যিমানবিলাক আমাৰ মান্যগণ্য ব্যক্তিসকল আমাৰ শ্ৰদ্ধাৰ খ্ৰীষ্টৰ সন্তান সন্ততিসকল আমাৰ মাজত আহিছে উপস্থিত হৈছে আমাৰ নিমন্ত্ৰণ আপোনালোকে ৰক্ষা কৰিলে আপোনালোক সকলোলৈকে যিমানবিলাকে দূৰ দূৰণিৰ পৰা নহ'লে ওচৰ পাজৰৰ পৰা আহিছে সকলোলৈকে মই আমাৰ ডায়মণ্ড জুবিলি হীৰক জয়ন্তীৰ উপলক্ষে আৰু আমাৰ মহিলা সমিতিৰ পৰা আপোনালোক সকলোলৈকে মই অভিনন্দন জনাইছো আৰু এই আমাৰ দুপৰীয়াৰ যি সেৱা উপাসনাৰ সময় ইয়াত আপোনালোক সকলোকে মই আদৰি লৈছো প্ৰভু যীশু খ্ৰীষ্টৰ নামত আপোনালোকক মই আদৰিছো बे समाव जोंनि मानगोनां सार श्रद्धानि सार रिहन दैमारि बिथाङा जेराव दङ बेयावनो अननानै गसंनानै गावनि सिनायथिखौ होयोब्ला मोजां जागोन Honorable ex-minister of Assam Sir Rihon Deimari Thank you sir please be seated ओमफ्राय बिनि उनाव Sir Emmanuel Musahari ex-MLA Assam government बिथाङाबो दङब्ला जेराव दङ बेयावनो अननानै गसंदो Thank you sir please be seated ओमफ्राय जोंनि गेजेराव माखासे आरोबाव दंबावो बिथांमोना ओंखाम जानायाव दङ होननानै आं खोनादोंमोन सफैबायना सफैथ'वाखै अननानै दा आंनो खोन्थाफैदो बेवहाय आङो खावलायदों बे समावहाय शर्ट स्पिच होनो थाखाय जोंनि श्रद्धानि मानाव गेदेर सार रिहन दैमारिया फैनानै बेयाव 2 मिनिट डायमन्ड जुबिलिनि मुङाव ग्रिटिंस लाबोगोन बिथांखौ आङो गुरैयै खावलायनाय जाबाय गोथां इसोरा बाख्नाय जाथों Bbcaनि आइजो आफादनि गोल्डेन जुबली बे खुंथाय आफादनि
मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गासै दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसे Bbca नि आफादगिरिजों लोगोसे गासै दैदेनगिरि नोंथांमोन आरो बाहाय बे गल्डेन जुबलियावहाय नैबे फारिलाइयाव बे आफादजों लिंहरजानाय आलासि जोंनि लोगो मावथि बिथांमोन आंनि लोगो इमानुएल मुसाहारि एक्स MLA EM रेवरेव नार्जारि आगोलनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि आगुनि EM दानेश्वर गयारि आरो लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय गासै दैदेनगिरि नोंथांमोन गुबुन गुबुन मण्डलिनिफ्राय फैनो हानाय इसोर सिबियारि नोंथांमोन गिबि गिबियावनो नोंथांमोन बयनिसिम आंनि मोजां मोननाय आरो गाहाम अनसायनायखौ आं बावहरग्रोबाय Bbca नि आइजो आफाद दिनैसिम 75 बोसोर कमप्लिट जाबाय जाय आइजो बिथांमोना गोसो गुदुं जानानै बे कमिटिखौ दादोंमोन हयथ' बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव माखासेया गैला हयथ' बहुतानो दङबो जानो हागौ जाय बिथांमोना जोंनि गेजेराव गैला बिथांमोनखौबो गोसोखांदों जाय बिथांमोना दाबो दं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि गाहाम अनसायनाय आरो मोजां मोननायखौ आं बावहरबाय जाय बिथांमोना गोसो गुदुं जानानै बै समाव बे आफादखौ दादोंमोन हयथ' गोबां परिकल्पना बिथांमोना खालामदोंमोन जों आइजो हिसाबै जोंहा मा मावनो गोनां दं फोथायनायाव न'खर बेंनायाव गावनि गथ' नायनायाव आरो आत्मिक जिबनाव जों मा मावनांगौ हयथ' बेखौ परिकल्पना खालामनानै बिथांमोना दाजेनदोंमोन बे गोथां इसोरा निस्सय आशीर्बाद खालामबाय हयथ' बै समाव हयथ' खोब बारा मण्डलिबो गैयामोन खोब बेबायदि मावथिबो निस्सय गैयामोन दिनै इसोरा निस्सय गोबां गाहाम बाथ्रा फोसावनाया खोब सहज नंला आथिखालनि समाज बेबस्था सरकारनि नियम निति गासैखौबो बिथिङाव नोजोर लाखिनानै जों सांग्रां जानानै मावनांगोन जों थेंक इउ सार आरो सारा जिरायनायनि सिगाङावनो अननानै लोगो लोगो फैनानै गुसुं स्पिच एबा डायमन्ड जुबिलिनि जोंनो ग्रिटिंस एसे लाबोगोन Bbca नि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोन स्पेशली आइजो दैदेनगिरि बिथांमोन लिंहरजानाय साफ्रोमबो गेदेमा बिथांमोन आरो जिसुखौ फोथायग्रा गुबुन गुबुन जायगानिफ्राय नुजाफैनाय बिब' बिनानाव बिदा फंबाय गासिबनोबो आङो गोसो सिंनिफ्राय सिबिनाय आरो अननाय बावहरबाय स्पेशली I have great gratitude to one of our guests who has graced this program coming from Bhutan, Honorable Daso Seringwangda, for your presence with us. Ishwarni mansi hariko srishti खालामनानै जोंखौ जेरैबायदि मोजां समाज मोजां आखल गोनां मोजां गियान लानानै गावनि फिसा गावनि फिसौ जोङो गोजोनै थांनानै थानायनि जोङो मा मावनांगौ बे खोथाफोरखौनो निस्सय नोंथांमोना मोजां सावरायलायदों
नोंथांमोननि बे डायमन्ड जुबलियाव नुजाफैनो हानानै जोबोद मोजां मोनदों जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बयजोंबो खेबसे आरोबाव नुजालायनो मोननानै आं आसा खालामो बे डायमन्ड जुबलिनि दारैहाय जोंनि फिसाफोर जोंनि फिसौफोर गासिबो इसोरनि सम्पर्के आरो गावनि सम्पर्के भबिष्यत आरो मा मावनांगौ बेनि मोजां गियान निस्सय बे जुबिलिनि दारै मोनगोन बयनोबो खेबसे गोसो सिंनि अननाय आरो सिबिनाय बावहरनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ सार सारखौ हाजासे हामबायनानै बाख्नायबाय इसोरा नोंथांनि सायाव थानानै गिदिर बोर खालामथोंसै ओमफ्राय बे समाव आङो आरोबाव खावलायबावदों मानगोनां इमानुएल मुसाहारि साराबो बेयाव फैनानै एक्स एमएलए बिथाङा आसाम गभर्नमेन्टनि बिथाङाबो फैनानै जोंनि उइमेन कमिटिनि डायमन्ड जुबिलिनि मुङाव बिफा बे सानाव जों आरोबाव बेबायदि गोख्रोङै थाखाय जों सम आरो खाबु मोजाङै मोनाखैमोन पेन्डेमिक बुज्लायबावबाय हामबाय होननानै बुंदों आरो बेजों लोगोसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा एक्स डिप्युटि चिफ काम्पा बरग'या बुंखाबाय जोंनि गेजेराव मोनसे समनि जोंनि लोगो आरो बे ओनसोलखौ दास' आन्दा जोंनि गेजेराव नुजाफैदों जों लोगो जोङो गेदेर गेदेर हाबा मावदों मोजां मोजां होनना बुङो आरो बेजों लोगोसे सफैनो हानाय जोंहा आरो बेबादिनो दनेस्वर गयारि आरो गोबां मोनसे समनि जयै मावलायनाय बिथांमोनखौ आं नुनानै मोजां मोनदों हामबाय होननानै बुंदों जे जोङो दि सम आरो खाबु मोनबाय बेखौ जे बेबादि जे फैबाय थागोन बेखौ दा सान गोब्राब सम सफैगोन मोनसे समाव बेनिखायनो जों नांथाबनानै थानांगोन आरो जोंनि इसोरा जि सम आरो खाबुखौ होदों गुबुन गुबुन हादरफ्राव बेबायदि मोनाखै गुबुन जायगायाव बेबायदि मोनाखै बेनिखायनो जों इसोरखौ हामबाय होननानै बुंनांगोन जों बे सम आरो खाबुखौ जाहाथे जोङो मोजाङै बाहायो आरो गारबोनाय 75 बोसोर जोङो मा मावखो बे कमिटि हिसाबै जों मा मावबोखो जों बेसेबांसिम सहैखो आरो मावनांगौ दंबावो नामा ना जोंनि मावनायाव माबाफोर गोरोन्थि जाबाय नामा जाहाथे बेफोरखौ गासिबो जों बिजिरनानै फैगौ दिनफ्राव जों मा हिसाबै बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएशनखौ मा हिसाबै जों लांगोन साबसिनाव हामसिन गोख्रोंसिन जों मा हिसाबै लांगोन बेयाव जों इसोरनि बोरखौ जोंनो नांगौ आरो इसोरनि बोरा आसा खालामदों बे ओनसोलाव थागोन आरो अरायबो दंफ्रायो गोब्राब दिनखौ बारहोनानै जों दिनै मोजां दिन आरो मोनबावबाय बिनिखायनो आरो खेबसेबाव इसोर आफाखौ हामबाय होननानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ आङो फोजोबबाय हामबाय थेंक इउ सार सारखौ हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों सारनि सायाव इसोरा गिदिर आशीर्बाद दान खालामथों जि साथाम मानगोनां सारमोना जोंनो दाम गोसा बाथ्राफोरजों ग्रिटिंस लाबोनानै जोंखौ गोजोन होलांबाय बिथांमोन साफ्रोमखौबो आरोबाव खेबसेबाव हामबाय होननानै बाख्नायदों नोंथांमोन फैनायनि थाखाय जोङो गिदिर रंजानाय मोनदों आरो गोसोआव साहस मोनदों बोलो मोनदों नोंथांमोना जोंखौ अनो बिनि थाखाय फैदों ओंखायनो आं नोंथांमोनखौ आरोबाव खेबसेबाव हाजासे जोंनि कमिटिनि जानानै हामबाय आरो हामबायनायखौ जासिबावनाय जाबाय आरो जोंहा शर्ट स्पिच लाबोनो थाखाय सासे मानगोनां सार दंबावो सार रेवरेवा नार्जिहारि EMBTC सारखौबो आङो खावलायदों अन्नानै सिगाङाव एसे खस्थ' लानानै फैदो आरो ग्रिटिंसखौ लाबोदो MLA इमानुएल मुसाहारि
8, 9टा 10टा जों जागायजेननाय बे Bbca दिनै 250टा जाबाय बे खानानै दोनब्लानो ख्रिस्ट'नि रायजोआ जोबगोन बिदि साननो हागौ ना बे नोंथांमोननि गोसो मोदोम जिउखौ अरायबो इसोरा बावनानै खामानि मावगोन आसा खालामनानै दिनै बे सभाखौ जाफुंनायथाय गासिबो दैदेनगिरिखौ धन्यबाद होनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों सारखौ गेदेरथार हामबाय होननानै बाख्नायदों थेंक इउ सो माच सार सारा गोथौथार बिबुंथिफोरजों जोंनोहाय माखासे बाथ्राफोरखौ फोरमायलांबाय बिथांखौ आङो हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों बे समाव जोंहा आरोबाव गोबां आलासिफोर दंबावो बिथांमोनखौ आङो फारियै बरायलांबावसिगोन जोंनि गेजेराव बे समाव आङो खावलायदों এই সময়ত মই অনুৰোধ জনাইছোঁ ডক্টৰ প্ৰিচেপ্ট মাৰাক এনেস্থেচিয়লজিষ্ট অভয়াপুৰী PHC আপুনি যদি ওচৰতে বহি আছে ক'ৰবাত অনুগ্ৰহ কৰি অলপ কষ্ট কৰি থিয় হ'ব আপোনাক আমি অলপ আৰণাই দি পেলাই আদৰণি জনাম ডক্টৰ মাৰাক Please be seated. Thank you, sir. ओमफ्राय जोंसार बसुमतारी बेंटल इउनिट एबसुनि प्रेसिडेन्ट बिथांखौबो बे समाव दसे सम गसंनो थाखाय नोंथांनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय Thank you अन्नानै जिरायदो बे समाव आङो आरोबाव गाबज्रिबावदों मिसेस सारुति मुसाहारि DPHM DIO अफिस चिरां बिथाङा जेरावनो दङ बेयावनो अन्नानै दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय Thank you ma'am please be seated ओमफ्राय लमा बाइपे सेक्रेटारि काम ट्रेजारार कुकी वर्शिप सार्भिस क'क्राझार आरो बिथांजोंनो लोगोसे फैदों थेंक इउ सर प्लिज बी सिटेड दैदेन ब्रह्म मेम्बार अफ कुकी वर्शिप सार्भिस क'क्राझार बिथांखौबो आङो दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो खावलायनाय जाबाय अन्नानै जिरायदो हामबायसै बे समाव आङो आरोबाव खावलायदों जाहैबाय दासो सेरिं वांदा कनसुलेट जेनेरेल गभर्नमेंट अफ भूटान sir would you please stand for a moment and show your face to our congregation Thank you sir please be seated जोंहा बेबादिनो गोबां आरोबाव दंबावो बे समाव आङो सार रहेन बसुमतारी एक्साइज सुपारिनटेन्डेन्ट बिथाङाबो दङब्ला अन्नानै गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो आं गुरैयै खावलायनाय जाबाय हामबायसै सार अन्नानै जिरायदो बे समाव सार बिपुल मुसाहारि सिनियर स्पेशल अफिसार BTC बिथांखौबो आङो दसे सम गसंनानै सिनायथि होनो खावलायनाय जाबाय ओमफ्राय बे समाव आं खावलायदों सार रबिनसन मुसाहारि एक्स प्रिन्सिपाल सेक्रेटारि BTC साराबो अन्नानै दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होदो
Thank you, sir. Onane jiरायदो बे समाव आङो खावलायदों बिशप इसाहाक मुसाहारि BELC बेंटल बिथाङाबो जेराव दं बेयावनो अननानै दसे सम खस्थ' लानानै गसंदो Baise onane jiरायदो Atoma Jamir Deputy General Manager PNU IOCL Tekhet jodi ase onugro kori thio hobo and his wife Asangla Longsa Mrs. Asangla Longsa would you please stand for a moment Thank you so much sir and madam please be seated I'm praising her. Rabba Baptist ni prize sopidang, Rabba Baptist Church Union ni prize sopidang. Mrs. Hassani Kos, Rabba Baptist Convention RBC, Secretary of Women Fellowship. Mrs. Rebecca Chapar, RBCWF, former President. Mrs. Rebecca Sapar. Thank you, Madam. Mrs. Lohir Kos, RBCWF, Tekhet Treasurer hoy, Onugro kori olop thio hobo. Amar মাজত আৰু বিশিষ্ট ব্যক্তি আছে জান্ডিং এ সাংমা রাকসাংৰে চার্চ ডিকন মেঘালয়া যদি আপনি অনুগ্রহ করে অলপ থিয় হৈ দিয়ে Thank you. Dazeng hadongbawo Mrs. Taroti Iswari General Secretary NELC Bongaigaon Circle and her team नोंथांमोना अननानै जेराव दङ बेयावनो एसे गसंदो जों नोंथांनि सिनायथिखौ लागोन थारथि इसवारी आरो नोंथांनि जेसेबां टीम दङ अननानै बयबो गसंदो जों नोंथांमोननि सिनायथिखौ लागोन अननानै जिरायदो हामबायसै Mrs. Sotima Narzari President Gojan Baptist Church Bbca and her team Mrs. Sotima Narzari President of Gojan Baptist Church Bbca and her team अननानै गसंनानै गावनि सिनायथिखौ होदो जोङो फारियै थांबाय थादोनि समा जोंखौनिया बे समाव आङो खावलायदों सार हरिचरन बसुमतारी एक्स प्रेसिडेन्ट Bbca सारा जेराव दङ बेयावनो अननानै दसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो आं खावलायनाय जाबाय
हामबायसै अन्नानै जिरायदो बे समाव आं खावलायदों मिस्टार मति बसुमतारी औगुरि बाप्टिस्ट चार्च हु स्पेशली सापर्टेड द डायमन्ड जुबिली नोंथाङा जेराव दं बेयावनो अन्नानै गसंदो Thank you. अन्नानै जिरायदो নিউ বঙ্গাইগাঁও খ্ৰীষ্টিয়ান ফেলোশ্বিপ আপোনালোকে য'তে আছে অনুগ্ৰহ কৰি থিয় হৈ আপোনালোকৰ পৰিচয়টো দিলে আমি ভাল পাম ধন্যবাদ আপোনালোকক ধন্যবাদ দিছো মিস্টার রামানন্দ বসুমতারি কন্ট্রাক্টর এন্ড হিজ ফ্যামিলি अन्नानै जेराव दङ बेयावनो रामानन्दखौबो गसंनो खावलायनाय जाबाय बिथाङाबो जोंनि डायमन्ड जुबिलीखौ हेफाजाब होदों इन ए स्पेशल वे बिथाङाबो अन्नानै गसङोब्ला आङो मोजां मोनगोन बे समाव आरोबाव दङ सार दानेश्वर गयारी MCLA BTC बिथांखौबो आङो अन्नानै दसे सम गसंनो खावलायनाय जाबाय सारा जेरावनो दङ बेयावनो अन्नानै गसंनानै सिनायथिखौ होदो थैंक यू सर सार मनोरंजन ब्रह्म बिजनेसमैन बिथांखौबो आङो दसे सम गसंनो खावलायनाय जाबाय हामबायसै सार अन्नानै जिरायदो ओमफ्राय मिस्टार असिन्त नार्जारी बिजनेसमैन आरो बिथांजों लोगोसे फैफादों लैथो लाहारी आरो लोगो PS बिथांमोनखौबो अन्नानै गसंनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय हामबायसै मिस्टार कमलेश्वर टपो सेक्रेटारी Bbca অনুগ্ৰহ কৰি আপুনি য'তে আছে তাতে থিয় হ'ব ধন্যবাদ আৰু আমাৰ ৰাভা ভনীবিলাক আৰু আহিছে পিছত তেওঁলোককো মই অলপ থিয় হ'ব অনুৰোধ জনাইছো মিছেছ পপিলা ৰাভা প্ৰেছিডেণ্ট লোৱাৰ আছাম বাপ্টিষ্ট Fellowship Women Department or President হয় তেখেতে পপিলা ৰাভা আৰু তেখেতৰ লগত আহিছে মিছেছ বন্তি ৰাভা এছিষ্টেণ্ট ছেক্ৰেটাৰী RBCWF তেখেতকো মই অনুৰোধ জনাইছো থিয় হ'বলৈ মিছেছ কণিকা দলপা এডভাইজাৰ RBCWF आंनि आलासि सिनायथि होनाया बेयावनो जोबथबाय नाथाय बिनि सिगां आङो मोनसे बाथ्रा नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों सार लमा वाइपे सेक्रेटारि काम ट्रेजारार कुकी वर्शिप सार्भिस क'क्राझार आरो दैदेन ब्रह्म मेम्बार अफ कुकी वर्शिप सार्भिस बिथांमोना जोंनि वुमेन कमिटियाव डायमन्ड जुबिलीनि मुङाव मोनसे गिफ्ट लाबोदों होननानै बुंदों बिथांमोनखौ आङो हाजासे हामबायनानै बाखनायदों जोंखौ बेबादि अननायनि थाखाय আপোনালোকক বহুত ধন্যবাদ দিছো কুকি वर्शिप সার্ভিসৰ পৰা আপোনালোকে যি গিফট আমাৰ কাৰণে আনিলে ঈশ্বৰে আপোনালোকৰ ওপৰত আশীৰ্বাদ কৰক বহুত বহুত মই প্ৰভু যীশু খ্ৰীষ্টৰ নামত ধন্যবাদ জনাইছো এতিয়া আৰু দুজন আছে মিস্টাৰ ৰবি বৰ্মন কিষাণ বাজাৰ আৰু তেওঁৰ ফেমিলি যদি আহিছে কিষাণ বাজাৰৰ পৰা অনুগ্ৰহ কৰি অলপ থিয় হ'ব ৰবি বৰ্মন আৰু তেওঁৰ ফেমিলি
ধন্যবাদ দিছোঁ আপোনালোকক আৰু আমাৰ এজন আছে লাষ্ট বাট নট দ্য লিষ্ট মিষ্টাৰ শাহজাহান আলী বিজনীৰ পৰা আহিছে শাহজাহান আলী এণ্ড হিজ ফেমিলি অনুগ্ৰহ কৰি অলপ থিয় হ'ব শাহজাহান আলী আৰু তেওঁৰ ফেমিলি ধন্যবাদ দিছোঁ আপোনালোকক আমাৰ মাজত অহাৰ কাৰণে आंनि सिनायथि होनाय खामानिखौ आङो बेयावनो दोनथ'बाय हामबायसै गोबाव सम नोंथांमोना सैसोनांबाय बेनि थाखायनो आं नोंथांमोनखौ हामबाय होनदों हामबाय होनदों जोंनि मानगोनां आफादगिरिया जोंनि सिगाङाव फैनाय मानगोनां आलासिफोरखौ बरायनाय हाबाफारिखौ मावफुंलांनायनि थाखाय মই ধন্যবাদ দিছোঁ আমাৰ মাননীয় সভানেত্ৰী আমাৰ যি আলহী অভ্যৰ্থনা আৰু পৰিচয় দি পেলাই আমাক যি আমাৰ যি নেকি পৰিচয় আছিলে সেইখিনি আমাক কৰি শেষ কৰাৰ কাৰণে মই তেওঁক অশেষ ধন্যবাদ দিছোঁ आं खावलायदों एसे उनजों जिरायनो थाखाय उसुबिदा जादों सिगाङाव एसे दावखोबोनो हाबावगोन उनफ्राव जायफ्रा गसंनानै दङ नैबाव एसे थखसे जायगा नुदों आङो अन्नानै सिगांजों फैदो आरो जिरायफैदो भलन्टियार्स नोंथांमोना अन्नानै एसे हेल्प खालामदो जोंनि फारिलाइयाव होखानाय बादि जोंनि एनाउन्समेन्ट मिथिहोनायखौ जोङो लानि जोंनि मानगोनां सेक्रेटारिखौ बे समखौ लाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय মই অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ যি জাননী আছে সেইটো আমাৰ মাননীয় সেক্ৰেটাৰী আমাক সেইটো জনাই দিব आङो सिगाङावनो जोंनि बासायगिरि फोरबो ख्रीष्टखौ हामबाय होयो आरो बिनि उनावहाय बेयाव सफैनो हानाय जोंनि फोथायारि गासैबो जोंजोंहाय हांख्राय जानाय आरो बिदिनो जोंनि मण्डली फेल'शिपनि गासै फोथायारि आरो बिदिनो गुबुन गुबुन डिनोमिनेसननिफ्राय फैनाय जोंनि डायमन्ड जुबलिखौहाय नायनो थाखायहाय बाहागो लानो थाखाय फैनाय नोंथांमोनखौहाय आङो वुमेन कमिटि जानानै आङो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ हरग्रोनाय जाबाय आङो दा जोङो गोबाव समनिफ्रायनो जोङो बे डायमन्ड जुबलिखौ नेनानै दङमोन दिनै बे डायमन्ड जुबलिया जोङो मोगथां महराव मोननो हाबाय दिनै जोङो जायै जायै दिनै रबिबार सानजौफुखौ मोनफैबाय नैबे मोनफैनायखौहाय बे बाखि समखौहाय बेखौ बुंनोसो आङो गसंदों दिनैहाय आङो बुंनो गोसो जादों जाहैबाय जोंनि डेलिगेट्सफोरखौ आरो बाव फैनायफोरखौहाय नोंथांमोना गाव गावनि बुस्थु बे बेग फैसाफोरखौ मोजाङै जोथोनै ला बेवहाय गोमादों होननानै जों मोनथिदों सोरनिबा गोमादोंब्ला दिनैहाय आरो बे गोमानायखौ सोरबा मोनलांदोंब्ला बा लांसंदोंब्ला नोंथांमोना अननानै हरफिनदो आरो बेखौहाय नोंसोरो हरफिननो होननानैहाय मोनाब्ला नोंसोर रिसिपसन अफिसाव हैनो हागोन नङाब्ला जोंखौ लोगो लानानै होनो हागोन जाहाथे बे गोमाजानाय व्यक्तिया मोनफिननो हायो बेखौहाय गोसोआव लादो आरो जोङो सिगांनिफ्रायनो जों मोनथिहोबाय थादों जोंहा बे जोंनि प्रग्रामा लाइभ जागासिनो दङ बेनिखायनो जों गासैबो जेन' गुबुन गुबुन मानसिफ्रा नायनायफ्राबो डिसिप्लिन नुयो मोजां नुयो बिनि थाखायनो नोंथांमोना थांलाय फैलाय खालामालाबा बाहेरायाव थाङोबाबो बिथिंबो मोनसे लामा होखादों साहाथिंने आरो खोलाथिंबो मोनसे लामा होखादों बेजोंनो नोंथांमोना ओंखारलांनांगोन बे गेट मोखांजों थांफिननो मोननाय नङा मानोना नायग्राफ्रा गाज्रि नुगोन आरो गोजौनिफ्रायबो स्टेजनिफ्राय नायहरनो एसे उसुबिदा नुयो बेनिखायनो नोंथांमोना डिसिप्लिनखौहाय मेनटेन खालामगोन होननानै आं फोथायो आरो आङो बुंबावनो गोसो जादों सोरबाफोर मानिबा उसुबिदा जादोंब्ला प्रार्थनानि प्रयोजन जादोंब्ला नोंथांमोना बैहाय सेन्ट प्रेयार खालामगासिनो दङ नोंथांमोना बेयाव थांनानै प्रार्थना बिजाहैनो हागोन बेवहाय बिदिनो गोबां नोंसिनि प्रार्थनानि गोनांथिफोरखौहाय बेवहाय शेयारिं खालामनानै प्रार्थना बिजानो हागोन आंनि मिथिहोनांगौआ आरो जोङो बेवहाय जेसेबां फैदों आङो खिन्थाहरनो गोसो जादों दिनैहाय जोंहा दा 2:30निफ्राय 2:30निफ्राय कालचार प्रग्राम दङ बे कालचार प्रग्रामाव नोंथांमोना बाहागो लानो हागोन नायनो हागोन दिनै बेवहाय गोबां मोसानानै दिन्थिगोन एरियाफोरनि बेबायदिनो मोसानानै दिन्थिगोन बेखायनो नोंथांमोना बेयाव बाहागो लानो हागोन आङो बेखौनो खावलायबाय आरो जोंनि दाहायनि क्लजिं सार्भिसा जोंना 8:00निफ्राय जागोन होननानै बेवहाय होदों 8:00निफ्राय लानानै
10:30 जागोन होननानै दिनैहाय सार्भिस लिडार जाहैगोन मिसेस एराबती भाइस प्रेसिडेन्ट WC नि आरो मेसेजखौ लाबोगोन जोंजों हांख्राय जाखानाय आलासि मिस्टार आजिज बसुमतारी आंनि मिथिहोनांगौआ एसेनोसै मिथिहोनांगौखौ मिथिहोनायनि थाखाय बिथांनिसिम हामबाय होनाय थाबाय जोङो दानो जोंनि इसोरनि लागै दानखौ होनि जोङो बे समाव दाननि थाखाय थाम-थिम जादिनि दाननि मेथाइ रोजाबगोन जोंनि सालम बाइबेल कलेजनि फरायसाफोर এতিয়া আমি ঈশ্বৰৰ অৰ্থে দান দিম ঈশ্বৰক ধন্যবাদ দিয়াৰ অৰ্থে আমি দান দিয়াৰ সময়ত আমাক গান গাই শুনাব আমাৰ সালম কলেজ বাইবেলৰ ষ্টুডেণ্ট সকলে दान खांखांनायनि उनाव दाननि आरज खालामगोन जोंनि मानगोनां रिटायार्ड प्रसारिका मिसेस श्यामली बसुमतारी अपारेटरि प्रेयार खालामगोन जोंनि मानगोनां रिटायार्ड प्रसारिका मिसेस श्यामली बसुमतारी दानर प्रार्थना करिब आमार माननीय रिटायार्ड श्यामली बसुमतारी अन्नानै खावलायबाय नोंथांमोना दान खांखांजासे मेथाइखौ रोजाबबाय थानो आङो समखौ एसे लाबावनाय जाबाय आरोबाव जोंहा माखासे विशिष्ट व्यक्तिफोर मानगोनां व्यक्तिफोर दंबावो बिथांमोनखौ आङो बे समाव परिचय होगोन मानगोनां जोंनि टुक्राझार हायर सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल सार सुशान्त नार्जारी आरो बिथांनि फेमिलिखौ अन्नानै दसे सम गसंनानै जोंनि सिगाङाव गावनि सिनायथिखौ होनो आङो खावलायहरबाय गुरैयै नोंथाङा एसे अन्नानै गसंदो हामबायसै सार जोंनि गेजेराव फैनायनि थाखाय आरो मिसेस मालरि सरगियारि एसिस्टेन्ट सेक्रेटारि बड'लेण्ड बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन बाक्सा मिसेस मालरि सरगियारि नोंथाङाबो जेराव दङ बेयावनो अननानै दसे सम गसंनो थाखाय आं नोंथांखौ खावलायबाय Madam,
ओमफ्राय बे समाव जोङो मैयानिफ्राय एसे बांसिन फैबावथोंसै होननानै नेथुमबाय थानायाव एसे देरि जालांबाय आङो सानदों नोंथांमोना जोंखौ निमाहा होगोन ख्रिस्टियान फेल'शिप धालिगाव BGR अननानै मिस्टार डेभिड मुसाहारि एन्ड हिज टीम अननानै BRPLनिफ्राय जेसेबां फैदों नोंथांमोना एसे गसंदो अननानै गासैखौबो आं खावलायबाय जयैनो नोंथांमोना अननानै गसंदो नोंथांमोनखौ जोङो नाजावनानै लागोन हामबाय होननानै बुंदों नोंथांमोनखौ जोंनि गेजेराव सफैनायनि थाखाय ओमफ्राय दा मोनाबिलिनि दहाय जे एनाउन्स खालामबाय आइ एम एक्सट्रिमलि सरि टाइमा एसे भुल बेवहाय प्रिन्ट खालामनाय जादों प्रिन्टिं मिस्टेक जाबाय जोंनि प्रग्रामाव 6टानिफ्रायसो जानांगौमोन 8टानिफ्राय 10:30 बेबादि लिरनाय दङ अननानै जोंखौ क्षमा खालामदो बे प्रिन्टिं मिस्टेक जाबाय अननानै कारेक्सन खालामनानै लादो बियो 8टा नङा 6टानिफ्रायसो जागोन जोंहा गोलाव जागोन प्रग्रामा बेनि थाखायनो बेखौ एसे टाइमखौ सिगाङावनो लानाय जादों हामबायसै
मोनसेयो गोसो मोनसेयो गोसो खुसियो गोसो मोनसेयो होयोब्लासो
मोनसेयो होयोब्लासो नाजाव जागोन इसोरजों हामबाय होनदों जोंनि अनजाग्रा आरो अनजालि फरायसा नोंथांमोना दान खांनायाव गोदै गारांजों जोंनो रोजाबनानै हेफाजाब होनायनि थाखाय आरो खोनासंहोनायनि थाखाय दानि आर'ज खालामगोन जोंनि मानगोनां रिटायार्ड प्रसारिका मिसेस हेमलि बसुमतारी बिनि उनाव अन्नानै रेडि जानानै थानो थाखाय खावलायनाय जाबाय स्पेशल सं वर्शिप टीम अन्नानै रेडि जानानै थाखादो प्रेयारनि उनाव जोङो बेखौ लानाय जासिगोन बायनानै बाख्नायदों दिनैनि आफा बे गिदिर दिन फोरबो नोंनि रंजा नोंनि होनाय जिनि आफा लागै लाबोनाय जि डायमन्ड जुबली बे गिदिर सेलेब्रेशनखौ जों मोननो हादों हालेलुया इसोर बे गासैबो नोंनि गिदिर अननायनि गेजेरजों अ इसोर आफा बे दिनैनि दिनावहाय आफा बेबादिनो गोजान जायगानिफ्राय बेबादिनो फोरबो बे जायगायाव ज' जादों हालेलुया आफा बे इसे गिदिर मोजां प्रग्राम मोजां बेबादि सेलेब्रेशनखौ मोननायनि थाखाय हामबाय होनदों हालेलुया इसोर आफा जोङो दिनै बे मोजां खाबुखौ मोननायजों लोगोसे बे मोजां रंजामाखौ होनायजों लोगोसे दिनै जों नोंखौ हामबाय होनायनि मुङै फोरबो नोंनि होनाय आशीर्बादनि गेजेरजोंनो फोरबो नोंनि सिगाङाव लाबोदों आफा बे गासै आखाइनि दानफोरखौ नों बोर आशीर्बाद होदो अनसुला आफा इसोर थांनानै थासान्दि समायाव जोङो जेरैबायदि आशीर्बाद होदों बे आशीर्बादफोरखौ लानानै जों दिनै थांनानै दं अ आफा बे गासै दानफोरखौ नोङो बोर गोनां खालामदो आरो बे दाननि गेजेरजोंनो गोबां गोमानाय जिबनफोरा बासाय जानायखौ मोननो हाथोंसै आरो खना खनला जायगाफोराव नोंखौ मोननो हाथोंसै ना आशीर्बाद दोनदो हालेलुया इसोर बे दान जोंनि गोसो मोदोम जिउ नोंनि सेराव दोनबाय आरो दसेनि उनाव जाय आफा नोंनि फिसाया लाबोगोन नोंनि गोथार राव इसोर बे बायख'नि गेजेरजों बेयाव फैनाय साफ्रोम मानसिफोरा फिसाफोरा नोंनि आशीर्बादखौ मोननानै थांनो हायो जिउआव गोजोननायखौ लानानै थांनो हायो नों बयजोंबो लोगोसे था हालेलुया जों आफा बे दान जोंनि गोसो मोदोम जिउ आरो गासै बाखि प्रग्राम नोंनि सेराव दोननानै नों जोंनि बासायगिरि फोरबो जिसु नामाव बिबाय आमेन दाननि थाखाय आर'ज खालामनायनि हामबाय होनदों आरो लोगोसे जायफ्रा खांबाय बिथांमोनखौबो हामबाय होनदों दानो जोङो स्पेशल सं खोनानो मोनगोन जोंनि वार्शिप टीमनिफ्राय बिनिफ्राय जोंनि प्रग्रामाव एसे सोलाय सोल' बायदि जाबाय अन्नानै क्षमा खालामदो स्पेशल संनि उनाव जोङो मोसानायखौ लागोन जोंनो दाखालि मोनाबिलियाव वेलकाम डेन्स जायफ्रा मोसादोंमोन बिथांमोननि मोसानायखौ मोजां मोननानै आरोबाव खनसे दिनै मोसानो थाखाय खावलायबावनाय जादों बिनिखायनो बिथांमोननो नैबे स्पेशल सं रोजाबनायनि उनाव बिथांमोनखौ मोसानो थाम थिम जानानै थाखानो थिनबाय आरोबाव जोङो वेलकाम डेन्स मोसाखांनायनि उनाव जोङो मोसानायखौ नुनो मोनबावगोन जोंनि मेंनो रोङै आइजोफोर Bbcaनि आइजोफोरनि मोसानाय टीम
अन्नानै बिथांमोनखौबो थाम थिम जानानै थानो थाखाय खावलायनाय जाबाय এতিয়া আমি এটি স্পেশাল সং শুনিম আমাক গাই শুনাব আমাৰ ৱৰ্শিপ টিমে ইয়াৰ পিছত আমি চাবলৈ পাম আমাৰ শুকুৰবাৰে সন্ধিয়া যিবিলাকে আমাক ওয়েলকাম ডেন্স নাচি দেখুৱাইছিল তেওঁলোকৰ পৰা নাচ আমি আকৌ দেখিবলৈ পাম ইয়াৰ পিছত আকৌ আমি এটা নাচ আমি দেখিবলৈ পাম আমাৰ বিবিচিৰ যিবিলাক মহিলাসকল আছে তেওঁলোকে আপোনালোকৰ ওচৰত এটি নাচ আনিবলৈ যুগুত হৈ আছে মই তেওঁলোককো যুগুত হৈ থাকিবলৈ অনুৰোধ কৰিলোঁ
हामबाय होनदों जोंनो गोदै गारांजों रोजाबनानै खोनासंहोनायनि बे समखौ आङो जोंनि मानगोनां प्रेसिडेन्टनो दसे सम हगारना होनाय जाबाय माखासे आरोबाव मिथिहोनांगौफोरखौ मिथिहोनो थाखाय आरोबाव खेबसेबाव गसंबावनाय जाबाय बे समाव जोंनि गेजेराव सासे मानगोनां आरोबाव आलासि बिथाङा दंफैयो बिथांखौ दहाय जोङो सिनायथि लाखांखाबाय अब्लाबो दा बिथाङा जोंनि गेजेराव शर्ट ग्रीटिंस लाबोगोन बिथांखौ आङो बे समाव हांख्राय हरगोन Honorable Consulate General sir would you please come forward and bring a short message here ओमफ्राय सारा मेसेज होखांनायनि उनावनो आङो खावलायदों मानगोनां जोंनि जेनेरेल सेक्रेटारि रेभारेन्ड सार प्रसेनजित बसुमतारी बिथाङा मिस जि रिडेननि मेसेजखौ जोंनो खोनासंहोफैगोन मैं भूटान से आया हूँ मैडम प्रेसिडेंट यहाँ पर बार बार बोल रहा है कि भूटान का कॉन्सुलेट जनरल हाँ हम कॉन्सुलेट जनरल था 6 वर्ष का आगे भूटान का कॉन्सुलेट जनरल हम कलकत्ता इंडिया में था इसलिए मैं आप लोगों को करेक्ट करना चाहता हूँ कि मैं अभी कॉन्सुलेट जनरल नहीं हूँ खैर भी मैं कितना हमारा जो यहाँ किताब जो भी यहाँ किताबें लिखा है ये किताब का महान महिलाओं को मुझे यहाँ बुलाया और मैं आपको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ मैं दिल से आपको मैं आभारी हूँ मुझे इतना सफलतापूर्वक प्रोग्राम इतना बड़ा प्रोग्राम इतना महान प्रोग्राम ऐसे ही महान प्रोग्राम आपका यहाँ होना चाहिए क्योंकि आप महान देश में है भारत बहुत महान देश है मुझे ना असमीज भाषा आता ना बोडो इसलिए हिंदी थोड़ा थोड़ा जानता हूँ तो आपका मातृभूमि भाषा हिंदी है सो मैडम अलाउ मी टू स्पीक इन हिंदी ये जो 75 वर्ष का अंदर में ये हमारा महिला लोग कितना कठिनाई से काम किया होगा और इसको 75 वर्ष के अंदर में यहाँ जितना भी लिखा है हम अभी पढ़ा हमने देखा ये जो जितना भी लिखा और जितना भी ये किताब लिया उसको मैं बहुत धन्यवाद देता हूँ दिस इज़ द मोस्ट फिटिंग बुक दैट इज़ ब्रॉट आउट बाय दिस प्रोग्राम और मैं ये बोलना चाहता हूँ कि ये महान भारत देश में मैंने सुना और पढ़ा मैं धर्म का भाषा मैं इतना बोलना नहीं जानता हूँ मगर थोड़ा ज्योग्राफी का विषय में बोलूँगा मैंने सुना और पढ़ा रामायण जब लिखा तो जब लिखा उसमें बोडो जातियों का नाम दिया है ये रामायण में इसका मतलब रामायण लिख के अभी 5000-6000 साल हो गया मैडम तो इतना तक आप बोडो जातियों भारत महान देश में बैठ के अभी तक अपना भेष अपना पोशाक अपना भाषा मान करके अभी तक रखा उसके लिए मैं आपको अगेन कंग्रेचुलेशन देता हूँ ये जो इंडिया देश है भारत ये बहुत बड़ा देश है उसको बोलता था सोने का पिंजरा सोने का पिंजरा का मतलब क्या है आप ही लोग जानता होगा तो ये देश में आप लोग बैठा इसी देश के अंदर में
आप लोग अपना भाषा, पोशाक, खाना, जाति को आगे बढ़ा, इसी में बहुत बड़ा महान बात है। और मैं बोलना चाहता हूँ कि विद इन दी कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, इंडिया इतना अच्छा देश है। हमारा भूटान का महाराज कब से पिताजी लड़का से इंडिया देश को बहुत मानता है, हम भी बहुत मानता हूँ इंडिया को। तो इसलिए मैं यहाँ इतना खुशी हो के आपके सामने इसका विषय में बोलने का मौका पाया। मैं ख़त्म नहीं होने के आगे एक बार फिर ये जो वुमेन कमिटी BBCA टुकड़ाझार को मैं प्रार्थना करता हूँ, मैं रिक्वेस्ट करता हूँ कि इससे और आप लोग आगे बढ़ाइए। बहुत बहुत धन्यवाद मैडम। Thank you so much, sir. God bless you. बिथाङा जोंनि बर' हारिखौ गोबाव बोसोरनिफ्रायनो दङ, अब्लाबो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय हारिमुखौ नागाराखै, खूब मोजां मोनदों होननानै बुंदों। आं बेखौल' दानस्लायनानै होबाय। गोबाव बोसोरनिफ्राय दङ बे भारत हादराव, अब्लाबो नोंसोरो गाव गावनि जाथिनि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय रायलायनायफोरखौ नागाराखै, बावाखै। बेनि थाखाय आं मोजां मोनदों होननानै बिथाङा फोरमायलांदों। बे समाव आं खावलायदों जोंनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि सार रेभारेन्ड प्रसेनजित बसुमतारी, बिथाङा मिस जि रिडेननि मेसेजखौ जोंनो खोनासंहोफैगोन। सारा जेरावखि थाया मानो अननानै गोख्रै फैयोब्ला मोजां जागोन। हामबायसै, गोजोन्थों, अननानै सिरि थाथ'दो। मोनसे गाहाम खौरां नोंथांमोनखौ खावलायदों, अननानै आं जिखौ बुंगोन आरो जिखौ नोंथांमोना खोनासंगोन बेखौ रेकर्ड खालामनानै दाला, आं बेखौ खावलायनाय जाबाय। जोंनि आंगो लोगो बिथाङा जोंजों दङब्लाबो दिनैनि बे प्रग्रामाव जोंजों बाहागो लानो हायाखै। बिथाङा जोंनो 1 मिनिटनि मोनसे गावनि गोजोननाय रादाबखौ हरदों, बेखौ आङो नोंथांमोननो खोनासंहोनो सानदों। बिनि उनाव बिनि बुंनायखौ आं बर' रावाव फरायथिनानै होगोन। बे समाव रेकर्डिंखौ प्ले खालामनो खावलायनाय थाबाय। Good afternoon, everybody. There have been many changes for you and for me, and many village churches have been founded as God's word has spread through your area over the years. What a joy and blessing it is to be still able to visit you almost 60 years later. My home church in Melville, Western Australia, know where I am, and I believe they will have prayed for us already today, as they are ahead of us in time. We are all brothers and sisters in God's wonderful family, and I pray that He will abundantly bless you as we meet together during this conference, and continue to bless and guide you as you live for Him through the days ahead. 1 Corinthians 15:58 says, "Therefore, my dear brothers and sisters, stand firm. Let nothing move you. Always give yourselves fully to the work of the Lord, because you know that your labor is not in the Lord is not in vain." बर' रावाव आं बेखौ फरायथिनानै होनो आखायाव लाबाय। बयनिसिमबो सानजौफुनि गोजोन्थों। नोंथांमोन आरो आंनि थाखाय गोबां सोलायनायखौ नुनो मोननो हायो। थांनाय बोसोरफोरनि गेजेराव गुबुन गुबुन गामिफ्राव इसोरनि रावनि गेजेरजों मण्डलिफोर फसंजाबाय। नोंथांमोनखौ 60 बोसोरनि इयुनाव लोगो लाफैनो एबा भिजिट खालामफैनो मोननो हानाया आंनि थाखाय आशीर्बाद आरो आङो जोबोद रंजादों। जोंनि गिर्जा मेलबर्ननिफ्राय जोंनि गोजोननायजों लोगोसे जोंनि फोथायारिफ्रा नोंथांमोननि थाखाय बे समाव निश्चय आरज खालामदों होननानै आं फोथायो। जोङो बे इसोरनि सोमोनांथाव नखरनि बिदा फंबायफोर, बेखायनो आं फोथायो बे इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो बे कनफारेन्सनि गेजेरजों गेदेर बोर लाबोगोन।
बे इसोरा जों बयखौबो बोर होफ्लायथों 1 Corinthians chapter 15 verse 58 आव बेबायदि बुंदों अ बिदा फंबायफोर नोंसोरो गोगोमै गसंथा फोरबोनि खामानियाव नांथाबनानै था मानोना नोंसोरो मिथिगौ फोरबोनि मुङै नोंसोर मावनाय मोनसेबो हलाय थांनाय नङा बेनो आब' जि रिदिननि जों बयनोबो हरनाय गाहाम रादाब हामबायसै मानगोनां जिएस सारखौ हाजासे हामबायनानै बाख्नायदों आब' जि रिदेननि मेसेजखौ जोंनो बर' रावाव दानस्लायनानै बुजिनो हानाय खालामनानै होनायनि थाखाय इसोरा आब' जि रिदेनखौ आरो जोंनि मानगोनां जिएस सारखौबो हाजासे बोर होथोंसै बे समाव आं मोनसे एनाउन्समेन्ट होनो नागिरदों दहाय दान खांनाय समाव जोंनि सासे दान खांग्रा आइजोनि मबाइल गबोदोंनो अन्नानै सोरबाफोर मोनदोंब्ला जोंनि आखायाव गथायनो हागोन नङाब्ला बै भलन्टियार कन्ट्रल रुमाव नोंथांमोना होनो हागोन आरो दहाय एसे सिगां सासे आइजोनि मना फैसा मा मा दङमोन गासैबो गोमाजोबदों होननानै बुंदों बिथाङा गिदिर सिन्था जादों अन्नानै सोरबाफोर मोनसनबायदोंब्ला जोंनि आखायाव नङाब्ला भलन्टियार कन्ट्रल रुमाव जमा होनो खावलायनाय जाबाय हामबायसै हामबायसै मिथिहोनांगौफोरखौ मिथिहोनायनि थाखाय दानो जोङो जोंनि मिथिहोनायफोरखौ जोङो फोजोबनानै लाबाय जों मेसेजनि सिगां मोननै मोसानायखौ जोङो नायग्रोनि मोनसेया जाहैबाय जोंनि दाख्लै सुक्रुबाराव मोसानानै दिन्थिनाय वेलकाम डान्स ग्रुप अन्नानै नोंथांमोनखौ फैनो थाखाय खावलायनाय जाबाय स्टेजआव আমি খ্ৰীষ্টৰ শুভবাৰ্তা আগত দুটা ডেন্স আমি চাব পাম মই অনুৰোধ কৰিলোঁ আমাক শুকুৰবাৰে যি অভ্যৰ্থনা নাচ আমাক নাচি দেখুৱাইছিল তেওঁলোকক ষ্টেজলৈ আহি তেওঁলোকৰ নাচ নাচি দেখুৱাব দ্বিতীয়তে মই অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ উইমেন লিডাৰ্ছবিলাকক তেওঁলোকেও যেন এতিয়াই ৰেডি হৈ থাকে এই ডান্স শেষ হোৱাৰ পিছতে তেওঁলোককো নাচিবলৈ অনুৰোধ কৰা হ'ল बे मोसाखांनायनि उनावनो जोंनि महिला आइजोफ्रा मेंनो रोङै आइजोफ्रा मोसानो थाखाय अन्नानै थियारि जानानै थादो So tonight, no,
साग्लोबजोबब्ला सायखङाबो गोमोरलांजोबब्ला आंगोआव थानां गाबनायनि नङा स्रांखौ मोनगोन जिसुखौ गाबज्रिब्ला सौथुनाय नङा गोग्लैनायबो नङा मेंग्लिनाय नङा जिसुजों थायोब्ला गांगैयाब्लाबो बिरलांनो हागोन जोङो गांगैयाब्लाबो नख्रांनि गोजौसिनाव गांगैयाब्लाबो सिलाबारि बिरखोलांगोन गांगैयाब्लाबो जिसुजों लोगोसे सौथुनाय नङा गोग्लैनायबो नङा मेंग्लिनाय नङा जिसुजों थायोब्ला गांगैयाब्लाबो बिरलांनो हागोन जोङो गांगैयाब्लाबो नख्रांनि गोजौसिनाव गांगैयाब्लाबो सिलाबारि बिरखोलांगोन गांगैयाब्लाबो जिसुजों लोगोसे गांगैयाब्लाबो हामबाय होनदों जोंनो मोजांथार बायदेम सिदेम मोसानानै जोंनो गोसो गोजोनग्लाय होनायनि थाखाय खावलायबावबाय दानो आइजो लिडारफोरनिफ्रायबो मोसानांगौ दंखौ मोसाफैनो थाखाय अन्नानै एसे धैर्य जिरायदो जों बिनि उनावनो जों इसोरनि बाथ्रानि बागै थाम-थिम जागोन अन्नानै एसे धैर्य हमनानै थादो I've seen them in the kitchen. I've seen them moving around here. But you can still dance. Presidents still. They can still. That's amazing. Thank you.
हामबाय होननाय थाबाय बिथांमोना मोजांथार मोसानायजों जोंनि गोसोखौ गोजोनग्लाय होबाय बहुत बहुत धन्यवाद থাকিল আমাক সুন্দৰ নাচ দেখুৱাই আমাক মন জুৰুৱাৰ কাৰণে এতিয়া আমি जोङो फैयै फैयै फ्राय जोबथानाय फारसे आगान सुरबाय जों दानो इसोरनि राव फारसे आगान सुरदिनि जोंनि सिगाङाव हांख्रायजानाय मानगोनां आलासि आरो राव दानस्लायगिरि बिथांमोनखौ थामथिम जानानै थानो थाखाय खावलायनाय जाबाय जोङो दानो इसोरनि रावखौ खोनासंसिगोन अन्नानै बयखौबो खावलायदों बाहेरायाव ओंखारला बायालासेनो इसोरनि रावखौ दसे सम धैर्य हमनानै खोनासंनो थाखाय এতিয়া আমি ঈশ্বৰৰ বাক্য শুনিম আমাক আমাৰ আমন্ত্ৰিত আলহী আমাক ঈশ্বৰৰ বাক্য বিলাব Now may I request to our guest speaker and interpreter to come forward and deliver word of God. दानो बे समाव जोंनि आलासि आरो राव दानस्लायगिरि बिथांमोनखौ इसोरनि राव बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय अन्नानै बिथांमोना बे समखौ लाफैनो हासिगोन Thank you very much. Yeah. Thank you. Is this okay? Yeah. Very warm greetings in the name of Jesus Christ. जिसु ख्रिस्टनि मुङाव साफ्रोमनोबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो गाहाम हामलायथिनाय जासिनाय जाबाय हामबायसे from the bottom of my heart. गोसो सिंनिफ्राय हामबायसे होननानै बुङो You know, I'm so touched by my Boro sisters and this last 4 days it has been an amazing experience for me. आङो आंगोनि जोंनि बर' बिब' बिनानावफोरा थारैनो आंनि गोसोखौहाय बेबायदि आंनि गोसोआव नांदों आरो बे साननैसो नोंथांमोनजों लोगोसे थानाया गुबैयैनो आंनि थाखाय मोनसे खोब गोजोनथाव मोनसे अभिगथा जानानै थाबाय Your gentleness and gracious hospitality, silently serving each other and us all, this has been so touching. नोंथांमोननि बेबायदि गुरै नम्र बेबायदि गावजों गाव दाव दाव खालामनाय अननाय सेवा खालामनाया थारैनो आंनि गोसोआव नांदों And yet, dear sisters, you are also strong, you are determined, you are hardworking, and that is how you have made this 75 years Diamond Jubilee a grand success. नाथाय एखे समावनो नोंथांमोना एसेबां गोहोगोरा साहसि नोंथांमोना बे 75 बोसोरनि जे हिराथि रंजामा बेखौ नोंथांमोना बेबायदि मोगथाङाव बेबायदि खुंफुंनो हादों I salute you, dear sisters. Well done. आङो अनजाग्रा बिब' बिनानाव नोंथांमोनखौहाय आङो सालाम जासियो नमस्कार जासियो I will leave this beautiful land of yours deeply grateful for this wonderful opportunity. आरो आंनो होनाय बे सोमोनांथाव खाबुनि थाखाय आं नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर होयो May I also very humbly express to the Bbca family my conviction and impression in the last 4 days. आरो बे थांनाय बे सानफोराव बेबायदि नोंथांमोनजों थानानै आंनि जे मोनदांथि आङो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनैहाय बुंथिदों बिबिसिजों आं जिखिनि अभिगथा मोनदों God is working among you, moving you to be a strong voice of God in your region and beyond. बे हादरनि बे ओनसोलाव नोंथांमोननि गेजेरजों जिखिनि इसोरनि बे माथो इसोरनि राव वा ओंखारलांनांगौ बेबायदि फोसाव जानांगौ बे इसोरनि खामानिया नोंथांमोननि गेजेरजों बियो सोमोनांथावै मावजाथों As you prepare for 2024
2027 for your 100 celebrations. आरो दा नोंथांमोना फैगौ 2027 मायथाइयाव जानो गोनां जि 100 बोसोरियानि फालिथाय बिनि थाखाय थामथिम जाबाय थादों. May God, who abundantly blesses beyond our imagination, make all your goals come true. जाय इसोरा जों साननाय आरो हास्थायनायनिख्रुइ बांसिन मावग्रा इसोर बे इसोरा नोंथांमोननि बे फैगौ 100 बोसोरनि रंजामानि थाखाय फालिथायनि थाखाय नोंथांमोननि मावनो लानाय थांखिफोरखौ मावफुंनायाव हेफाजाब खालामथों आरो दैदेनथों. This is the last time I'm going to be speaking to you, and this afternoon I will speak on reaching higher with God's strength for women ministry. दिनै बे सानजौफु मुगायाव आं नोंथांमोनजों बेबायदि खोथा बुंनाया आंनि थाखाय बेयो जोबथा सम आरो बे सानजौफुनि जोबथा आंनि बे समाव इसोरनि गोहोजों गोजौसिनाव बिरखोलांनाय बे आयदाखौ सोमोन्दो लाखिनानै जोङो आइजोफोरनि इसोरनि थाखाय मावनो गोनां बेबायदि खामानिफोरनि थाखाय परिचर्यानि सोमोन्दै आं बुंनो थामथिम जादों. In the last 1990s, people were looking forward to the new millennium. थांनाय 1900 जौथाइनि समनि मानसिफोरा बेबायदि फैगौ मोनसे गोदान बेबायदि सम बोथोरफोरखौहाय मोनसे गोदान मिलेनियामखौहाय लामा नायनानै नायहरनानै हास्थायनानै दंमोन. Sociologists predicted that in the 21st century, women would be playing a major role in every area of life. Sociologists जायफ्रा सुबुं आरो सुबुं समाजखौ अध्ययन खालामो बिनि जायफ्रा सान्थौगिरिफोर बिथांमोना बै समावनो बुंथिदोंमोन जे 21थि जौथाइनि आइजोफोरा ओरैबायदि गोख्रों जानानै सिगां फारसे आवगायलांगोन बे बाथ्राखौ बुंथिनानै होदोंमोन. And indeed this is happening all over the world. आरो गुबैयैनो दिनैनि मुलुगाव बे मोगथां महर मोनफैदों जाफुंसारफैदों. Women are right there in the main line as heads of states, as political leaders. दिनैनि दिनाव आइजोफ्राबो बेबायदि गुबुन गुबुन बिथिंफोराव बेबायदि गुबुन गुबुन बेबायदि दैदेननाय आरो गुबुन गुबुन खामानिफ्राव सिगांबोनानै दैदेननायखौ जों नुनो मोनदों. They are heads of businesses. आइजोफोरनिफ्रायबो फालांगियारिफोरनि बेबायदि संस्थाफोरनि दैदेनगिरिफोर जानाय दङ. Social activists. आरो समाजारि बेबायदि समाजखौ फोसाबग्रा बिथिङावबो बिथांमोना दैदेनगिरि जानानै दैदेननायखौ जों नुदों. Media controllers. आरो बेबायदि मेडियाफोरखौ सामलायग्रा सलायग्रा दैदेनग्राफोर आइजोफोर दङ. Leaders in all kinds of fields. आरो गासैबो रोखोमनि बेबायदि गुबुन गुबुन बिजों गुबुन गुबुन आयदाफोराव आइजोफोरा दिनै दैदेनगिरि जानानै दैदेननायखौ जों नुदों. You know, even in the very rural areas where there are illiterate women, they are no longer keeping quiet. They are impacting their environment. एनेखि बेबायदि जोंनि गोथौ गोथौ गामि ओनसोलफ्रावबो बेबायदि जायफोरा बेबायदि लेखा फरा फरायनो मोनबोआखैमोन दा बेबायदि दिनैनि मुलुगाव दिनै आइजोफोरा गुबुन गुबुन मानसिफोरनि जिबनाव गोहोम खोख्लैनो हानाय बेबायदि अबस्थायाव दावगाबोबाय. Development experts are saying this: women are transforming the world we live in. बेबायदि जौगाखां थाखोआव लाबोग्रा जौगाखांहोग्रा गुबुन गुबुन गेदेमा बिथांमोना दिनै बुंनो गोनां जादों जे आइजोफोरा बे जौगाखांनायनि मोनसे गोनांथार बाहागो. Women are the main agents through whom the critical mass of social change is being achieved. दा जोंनि समाजारि आरो गुबुन गुबुन बिथिङाव सोलायनानै गुस्लायहोनायनि मोनसे गोनांथार बाहागो आइजोफोरा बे खामानियावहाय बाहागो लानानै मावो. Even our PM, Mr. Modi, says women must be empowered, otherwise no development can take place. एनेखि जोंनि भारत हादरनि माननीय गाहाय मन्त्रि मोदी बिथाङाबो बुंदों जे आइजोफोरखौहाय गोहोगोरा खालामथारनांगोन नङाब्ला बे आइजोफोरा गोहोगोरा जायाब्ला जेबो जौगाखांनाय फैनाय नङा होननानै. I remember a few years ago going down to Pondicherry, South India, to visit a World Vision project.
आङो खोला भारताव Pondicherry, South India. बेयाव साउथ इन्डियायावहाय थांनायावहाय मोनसे बेबायदि सेमिनार बेबायदि एटेन्ड खालामनो थांदोंमोन World Vision Project. वर्ल्ड भिजननि मोनसे प्रग्रामावहाय They were trying to empower illiterate fisherwomen to stand on their feet. बेबायदि जायफ्रा लेखा फरायनो एबा लिरनो रोङा बेबायदि आइजोफोर जायफ्रा बेबायदि ना हमनानै बेबायदि जिउ खाङो बिसोरखौहाय गावसोरनि आथिङाव गसंनो बेबायदि फोरोंनो थाखाय मोनसे प्रग्राम खालामनाय जादोंमोन We sat around that sandy beach, a few women, and they told their story. बेबायदि सागोर सेराव बालाबारियाव माखासे आइजोफोरखौ जथुमनानै ज' खालामनानै बिसोरनो बेबायदि बाथ्राखौ खिन्थानाय जादोंमोन They said, we are now in the decision-making body trying to bring changes. Decision-making bodies trying to bring changes. दा जोङो बे आइजोफोरा उनाव बुंबाय जे जोङो दा मोनसे बेबायदि थिरांथा लानायाव फैबाय जे जोङो बेबायदि मोनसे सोलायनायखौ लाबोग्रा जों मानसिफोर जासिगोन We are now making sure the development money we are receiving for our block is being properly used. The money we are receiving for our development is being properly used. दा बुंदों जाबाय जे जौगाखांनायनि थाखाय जिखिनि रांखान्थिनि सहाय फैयो बेफोरखौहाय मोजाङै बाहायजानाय जासिगोन होननानै You know, I'll tell you one more example, and this happened in the US, United States. आङो मोनसे बिदिन्थि खिन्थाबावनो नागिरदों बेयो इउनाइटेड स्टेट्सनि A mother's only son was killed by a driver who was drunk. सासे बेबायदि मोनसे न'खरनि बेबायदि सासे गथ'आ सासेल' बिसाया बेबायदि फेग्लुंनाय लोंनानै फेनाय बेबायदि सलायग्रा ड्राइभारनि थाखाय एक्सिडेन्ट जानानै बेबायदि नष्ट जादोंमोन थैनानै थांदोंमोन She was so heartbroken, but she decided she was not going to stay quiet. बिथाङा ओरैबायदि बेबायदि गोसो गेब्लेदोंमोन गोसो बायफ्लेनानै बियो बेबायदि सिरि बियो निजोम थादोंमन So she gathered around people, mothers and others, mothers who had gone through similar experiences of suffering at the hands of drunken drivers. दा बिथाङा बेबायदि गाव हारसिं बे गावनि न'खराव जानाय बे जाथायनिफ्राय बिथाङा बेबायदि माखासे आइजो बिमाफोरखौ गाबज्रिबायनो हमबाय लिंथुमबायनो हमबाय जे जि बिमाफोरा आंनि बायदि बेबायदि जौ बेबायदि फेग्लुंनानै जौ लोंग्रा मानसिफोरनि गेजेरजों नष्ट खालामजानाय गथ'फोरनि बिमाफोर बे जोङो माबा मोनसे सानलायनो ओंखारदै होननानै लिंथुमबायदों They call themselves MADD, Mothers Against Drunken Driving. आरो बिथांमोना मोनसे बेबायदि संस्था दादों जाबाय MADD होननाय माने Mothers Against Drunken Drivers माने बै लोंनानै सलायग्रा ड्राइभारफोरनि बेरेखा मोनसे हानजा मोनसे संस्था दाबाय जाहैबाय बिदि बुंनानै लाबाय It took many years, but they succeeded to pass the law in the Senate that very strict punishment should be given to drunken drivers. गोबाव बोसोर नांदों बिथांमोना जुदिव बेबायदि फेग्लुंनानै सलायग्रा ड्राइभारफोरनि हेंथायै हसिख्रावदों बेबायदि बिसोर हेंथा खालामदोंब्लाबो बेबायदि मोनसे आयेन जारि खालामनो थाखाय गोबाव सम नांदों नाथाय गोबाव समनि उनावहाय बिथांमोना बेबायदि फेनानै सलायग्रा सलायगिरि ड्राइभारफोरनि मोनसे बिसोरखौहाय बिसोरनि हेंथायै मोनसे गिदिर सास्ति होनांगौ मोनसे बिदि आयेन पास खालामनो हाहैदों जाहैबाय Women can bring change to our society. गुबैयैनो आइजोफोरा जोंनि समाजाव गुस्लायनायखौ लाबोनो हायो I want us to turn now to our own Christian story, to our missions. दानिया जोंनि खृष्टानफोरनि जोंनि निजा माखासे बेबायदि मिशनावहाय जोंनि खृष्टानफोरनि बेबायदि बिसयफोरखौहाय आङो लाबोनो सानदों Ralph Winter is a very well-known missiologist. Ralph Winter होननाय सासे बिथाङा बेबायदि मिशननि सासे एक्सपार्ट सासे मिशियोलॉजिस्ट And so he says that women in the beginning of this 20th century has made remarkable impact in the missions.
बे 20थि जौथाइनि जागायजेननाय समनि आइजोफोरा बिसोरो बेबायदि समाजाव बेबायदि गुस्लायनायाव गेदेर गोहोम लाबोनो हादोंमोन होननानै बिथाङा लिरदों. They say, missiologists say modern missions would not have been possible without women missionaries. गोबां मिसियोलजिस्टफोरा बुङो जे आइजोफोर नङामोनब्ला मिशननि गोबां खामानिफ्रा मावफुंजानाय नङामोन. Come closer home. How can Bbca forget the work of missionaries like Flo Hardwood or even our dear Ridden, who is not very far away? जों एसे आरो खाथिसिनाव फैनि बेवहाय जोंनि बिबिसिनि जेसेबां जथुमनाय जोंनि बिबिसिनि खोथाखौबो जुदि जों साननानै नायब्ला जों गोसोखांनो हायो जोंनि बिबिसिनि जारिमिनावबो बै समाव फैनाय बेबायदि फ्लो हरवुडमोन बायदि आरो जाय बिथां जोंनि मिस रिडेन जाया जोंजों लोगोसे बे समाव गैया बिथांमोना जोंनि बे बिबिसियावहाय मिशन खामानियाव बायदि लोब्बा लाबोदों जों गोसोखांनो हायो. This was happening in America when the women folk were not only sending people out as missionaries, but they were mobilizing support in order to support missionaries going out. बै समाव आमेरिकायाव खालि मिशनारिफोरखौ दैथायनो थाखायल' बेबायदि थुलुंगानाय बेबायदि मोबिलाइजेशन खालामनाय फोसावदिंनाय थुलुंगानाय बेखौ खालामनाय जायाखैमोन नाथाय बे खामानिखौ मावनो थाखाय जों माबोरै हेफाजाब होनो हायो बे बिथिङावबो बेबायदि थुलुंगानाय आरो फोरोंनाया जादोंमोन. In the beginning of the 20th century, there were like 40 denominational women's society and involving 30 lakh women. दा बै समाव बेबायदि 20th centuryनि बे मिशननि मुभमेन्टआवहाय 30 lakhs women were involved. 40तासो बेबायदि मिशन बेबायदि खामानि मावनो थाखाय बेबायदि मिशन ससाइटिफोरखौ दानाय जादोंमोन बेनि गेजेरावहाय 30 लाख बेबायदि आइजोफोरखौहाय बेयावहाय बाहायफानाय जादोंमोन. You know what these women were doing? They were raising funds to build hospitals and schools around the world and pay the salaries of those people working there. बै समाव बेबायदि मिशन खामानियाव मिशन एजेन्सिसफोराव आइजोफोरा माबायदि बाहागो लादोंमोन होनब्ला बिथांमोनखौ बेबायदि थामथिम खालामनाय जादोंमोन फोरोंगानाय थुलुंगानाय जादोंमोन जे बेबायदि गुबुन गुबुन मिशननि थाखाय अनुस्थान फसंनायनि थाखाय नांगौ जानाय राङारि हेफाजाब हरनो दैथायनो थाखाय. This woman movement became the largest movement in the United States and women outnumbered men working as missionaries in the mission field. आरो बै समनि USA नि बे मिशन मुभमेन्टआनो बयनिख्रुइ गेदेरसिन मोनसे मुभमेन्ट जादों आरो बे मुभमेन्टनि गेजेर बे मुभमेन्टआवहाय बाहागो लानानै मावनाया आइजोफोरनि अनजिमाया हौवाफोरनिख्रुइबो बांसिन जादोंमोन. In fact, people studying mission story says it was women who volunteered to go to the most difficult and dangerous places in the world. They would be the first to volunteer to go and work there. मिसियोलजिस्टफोरनि अध्ययन खालामनायनिफ्राय बेखौ मोननाय जादों आरो बिथांमोना बुङो जे बेबायदि आइजोफोरासो जि जायगाफोराव मिशन खामानिखौ लानानै प्रसार खामानिखौ लानानै थांनानै मावहैनो जि जायगाफोराव गोब्राबसिन गुदुसिन बेबायदि जायगाफोराव थांनो थाखाय आइजोफोरासो गावसोरखौहाय बेबायदि भलुन्टियार खालामदों गाव गावैनो मावनो ओंखारदोंमोन बेखौ मोननाय जायो. I want to tell you, particularly my beloved sisters, there is no doubt that women are called to ministry and we can make a great impact. ख्रिस्टियानाव अनजाग्रा बिसेसकै आंनि बिब' बिनानावफोर आं बे बाथ्राखौ नोंथांमोननो खिन्थानो हास्थायदों दे इसोरा आइजोफोरखौ बियो गावनि मिनिस्ट्रिनि थाखाय बियो बाहायो आरो आइजोफोरखौ लानानै मावनायजों गोबां गोहोम खोख्लैनो हायो. I want to now turn to scripture, to the New Testament. दायो आङो जोंनि गोथार शास्त्र बाइबेलथिं आङो फैनो हास्थायदों बिसेसकै गोदान रदायाव. Women face many discriminations. They were not regarded so high. However, there is enough evidence to show that women were not only valued, they were valued as disciples of Jesus.
नंगौ गोदान रुदायनि समाव जिसु ख्रिस्ट'नि समाव बेबायदि आइजोफोरखौ बेबायदि बांद्राय बेसेन होनाय जायामोन नाथाय मोनसे गोनां बाथ्राया बे जे आइजोफोरा बेबायदि एसे नेवसि जानाय जादोंमोनब्लाबो नाथाय आइजोफोरखौ बेसेन होनाय जादोंमोन आरो बेबायदिबो बेसेन होदोंमोन जे आइजोफोरखौबो जिसुनि सेलाफोर होननानै मुंख'नाय जादों You know, Bible scholars say that some of the earliest followers of Jesus Christ were women. आरो बाइबेल पण्डितफोरा बुङो जाबाय गिबिसिन जिसुनि सोलोंसा जिसुनि उन थांनाय मानसिफोरा बिसोर आइजोफोरानोमोन In Luke 8, three women are particularly mentioned: Mary Magdalene, Joanna, and Susanna. Luke 8. Yeah. लुकासनि 8 बालाबावहाय बेवहाय साथामसो आइजोफोरनि मुंखौ मुंख'थारनाय जादों They had a personal encounter with Jesus and they started following Jesus along with the men. बिसोरखौहाय बेबायदि व्यक्ति हिसाबैबो मुंख'नाय जादों आरो बिसोरो व्यक्तिगत हिसाबै जिसु ख्रिस्ट'जों बिसोरो मोगा-मोगि जानानै जिसु ख्रिस्ट'नि उन थांदोंमन You know, and Bible scholars have found out that they were supporting the ministry of Jesus Christ, not only serving on the tables but financially as well. जिसु ख्रिस्ट'नि बेबायदि बे संसाराव थानानै मावनाय समावबो बे आइजोफोरा बेबायदि बिनि मिनिस्ट्रियाव जिसु ख्रिस्ट'नि मिनिस्ट्रियाव बिसोर हेफाजाब खालि टेबोलाव जानाय लोंनाय दाव खालामनायावल' नङा इनेखि मिनिस्ट्रियाव बिसोरो बेबायदि हेफाजाब खालामदोंमोन Dear brothers and sisters, there is no doubt that women are called to serve God just as men have been called. बेयाव जेबो गोनो गोथो गैया जे हौवा मानसिफोरखौ जेरखम इसोरा गावनि खामानिनि थाखाय मिशन खामानिनि थाखाय लेङो एखे रोखोमैनो आइजोफोरखौबो इसोरा गावनि खामानियाव बियो बाहायनो लेङो In fact, together we are called to partner with God for the kingdom and his glory. गुबैयै बुंनो थाङोब्ला जों हौवा जाथों बा हिनजाव जाथों जोंखौ लोगोसे इसोरा गावनि महिमानि थाखाय गावनि रायजोनि थाखाय खामानि मावनो लिंदों Let me also point out a few verses which gives a strong biblical basis for women to be in ministry. आङो माखासे बेबायदि बाइबेल सिरिफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो हास्थायदों जि सिरिफोरा बेबायदि आइजोफोरखौबो मिनिस्ट्रि इसोरनि परिचर्या खालामनो थाखाय लिंदों Genesis 1:27 says that both men and women are made in the image of God. जागायजेननाय से बालाब 27 सिरियाव नायब्ला जों मोननो हायो जे हौवा आरो हिनजाव सानैखौबो इसोरा गावनि मुर्ति एबा मुस्रि बायदि बियो सोरजिदों गावनि महर बायदि The second verse in Galatians 3:28 it reads like this: There is neither Jew nor Greek, slave nor free, male or female, for you are all one in Christ Jesus. गलातिया 3 बालाब 18 सिरियाव लिरनाय दं बेयाव बेबायदि जेबो फाराग गैया बेयो जिहुदी बा गुबुनारि जाथों बिगोमा बा लेंफोर जाथों हौवा बा हिनजाव जाथों बेयाव जेबो फाराग गैया होननानै जों गासैबो ख्रिस्ट'नियाव सासे मोनसे होननानै No matter what our culture around us tells us, women enjoy equal status with men in Jesus Christ. जिसु ख्रिस्ट'नियाव जायखि थासारि जायखि परिबेस जायखि बिसय फैया मानो बेबायदि बिसय गैया जे जों आइजो आरो हौवाफ्रा आइजोफ्राबो हौवाफोर बायदि ख्रिस्ट'नियाव बेबायदि समान बेबायदि मर्यादा मोनसे समान स्टेटास जों ख्रिस्ट'नियाव मोननो हायो Women and men also share equal responsibility for stewardship of the earth we live in. Genesis 1:28. जि बुहुमाव जों दिनै थांनानै दङ बे बुहुमखौ नायसनो बेंसनो थाखाय जागायजेननाय 1 बालाब 27 सिरियाव बुंनाय बायदि जोंखौ बे गाव सोरजिनाय संसारखौ आरो बेयाव दंनाय मानिफोरखौ जोथोन लानो नायसनायनि हौवा आरो हिनजाव एखे रोखोमैनो बिबान दङ The verse says, God blessed them, men and women, and said to them, to men and women, be fruitful, fill the earth and subdue it, rule over the
sea and the birds and every living creature. इसोरा आदम आरो हवा बे हौवा आरो हिन्जावखौ सोरजिखांनानै दाखांनानै बिसोर सानैखौबो बोर होनानै बुंदों जे नोंसोरो बिसाफोर गोबां बिसाफोर जानानै एरलांदो पृथ्वीखौ बुंफब होदो आरो बेयाव दंनाय गासै इसोरनि सोरजिजानायफोरखौ नोंसोरो बिसोरनि बिगोमा जादो बिसोरखौ सलायदो होननानै Women and men finally are joined heirs in Christ. हौवा आरो हिन्जावआ लोगोसेयै बेबायदि इसोरनि मोनसे सम्पति That means we have the same spiritual inheritance in Christ. बेनि ओंथिया बेखौनो फोरमायदों जे जोङो ख्रिस्टनियाव जोंनि जिउआरि बिथिङाव जोङो समान एखे So the question, should women serve God? Should women be in ministry? दानिया मोनसे सोंलु फैयो होमब्लालाय मा आइजोफोराबो मिनिस्ट्रियाव मिशन खामानियाव थानांगौ मावनांगौ नामा The answer is a loud yes, we can and we should. आरो बिनि फिननाया गोबारै नंगौ जोङो बेखौ मावनांगौ In the last century, in the 1990s, there was a very important gathering of Christian leaders of various denominations and mission organizations. 1990 बे आसपासावहाय 1990sआवहाय बेबायदि गुबुन गुबुन डेनोमिनेशनफोर आरो मिशन एजेन्सिसफोरनि मोनसे जथुमनाय मोनसे बेबायदि जादोंमोन Many questions were asked, especially concerning women ministry. आरो गोबाङानो बे आइजोफोरनि मिशन खामानियाव बाहागो लानाय परिसरजा खालामनायनि सायाव सोंलायनाय जादोंमोन सावरायलायनाय जादोंमन They asked the question, what part do women have in God's ministry? What role should women play in the 21st century? आरो गोबां सोंलुफोरनि गेजेराव गोनांथार आरो गिबि सोंलुफोरा बेनोमोन जे आइजोफोरहा मिशन खामानियाव मिनिस्ट्रियाव बे मा बिसोरहा बेबायदि गोहोफोर दङ आरो बिसोरहा माबा मावनो गोनां खामानिफोर दङ मा रोखोमै बिसोरो बे 21थि ख्रीष्टाब्दआव बे जौथायाव मा रोखोमै इसोरनि खामानियाव बाहागो लागोन बेफोरो गोनां सोंलुमोन And the conference came up with these resolutions. आरो बै कनफारेन्स बै सावरायमेला बेबायदि मोनसे थांखि लानायजों बियो फैयासै The role of women in history of the church must be strongly affirmed and came to the agreement that women ministry must be encouraged and accepted. आरो सावरायनानै बेबायदि मोनसे थिरांथायाव फैनाय जादों जे जोंनि गोदान रदायाव बाइबेलाव जिखिनि आइजोफोरा जेरखम बायदि परिसर्याव बाहागो लादोंमोन बे गोदान रदायनि जोंनो खिन्थानाय फोरोंनाय बादिनो आइजोफोरा बेबायदि परिसर्या खालामनायाव मिनिस्ट्रियाव बेबायदि बाहागो लानाय जाथों होननानै They also predicted that women will play a very influential role in the churches in the 21st century. आरो बै समाव बेखौबो बुंथिखानानै दोननाय जादोंमोन जे बे 21 जौथायाव बेबायदि आइजोफोरा इसोरनि खामानि मावनायाव गोनांथार बाहागो लानानै मावगोन होननानै More and more women will get involved in ministry and that's a trend that cannot be stopped. आरो दिनै जों नुनो मोनदों बै समनिफ्रायनो बांसिननिफ्राय बांसिन आइजोफोरा इसोरनि गुबुन परिसर्याव नांथाबनानै मावबोदों आरो बेबायदि मावलांबाय थानायखौ खुनु माबा मोनसे आयदाया बेखौ होबथानानै दोननो हानाय नङा Therefore they said, no matter what theological position a church takes, it must not neglect educated, qualified, experienced women to be in ministry. आरो बै समाव बेबायदि सावरायनानै थिरांथा खालामनाय जादोंमोन जे बेबायदि मण्डलिनि गुबुन बेबायदि नेमखान्थिफोर थानो हागौ नाथाय बेबायदि रोंखा राखा जानाय सोलोंथाइ गोनां मावनो हानाय बेबायदि आइजोफोरखौ इसोरनि खामानियाव बाहायनाय मावहोनायनिफ्राय होबथानाय दाजाथों होननानै Dear sisters, we are surrounded by so much evidence that we are called to serve God. आरो बेबायदिहायनो जोङो बेबायदि जोंनियाव बेबायदि फोरमानफोर दङ जे आइजोफोराबो इसोरनि खामानिनि थाखाय बेबायदि लेंजानायखौ मोननो हायो लेंनाय दङ होननानै Two
last commandments of Jesus was given just before he was taken up to heaven. मोननै जिसु ख्रिस्टनि हुकुम जाय हुकुमखौ जिसुआ गाव सोरगोआव लांजानायनि आगोल एसे सिगांल' होदोंमोन. The first, as we all know, we have heard this often, Matthew 28 to 20. I'm going to ask brother to read it, please. आरो बे गेदेर बे हुकुमखौ माथाइनि 28 बालाबनि 18 from 28 18 to 20. 18निफ्राय 20 माथाइ 28 बालाब 18निफ्राय 20 आं फरायनि. नाथाय जिसुआ बिसोरनि खाथियाव फैनानै बिसोरखौ होनदों सोरगो आरो बुहुमाव एक्टियार मानिखौ आंनो होबाय. बिनिखायनो नोंसोरो जेरावबो थां आरो फोलेर मानिनि मानसिफोरखौ आंनि सेलाफोर खालाम. बिफा बिसा आरो गोथार जिउनि मुङै बाप्तिस्मा हो. आरो आङो नोंसोरनो होनाय मोनफ्रोमबो हुकुमखौ फालिनो बिसोरनो फोरों. नंगौयै संसार जोबनायसिम अरायबो आङो नोंसोरजों लोगोआव दं. The other commandment is found in Acts 1:8. Acts 1:8. आरो गुबुन मोनसे हुकुमखौ जोङो थोनहरजानायनि 1 बालाबनि 8 सिरियावहा जों मोननो हायो. थोनहरजानाय Acts 1. 1 बालाबनि 8 सिरि. नाथाय जेब्ला गोथार जिउआ नोंसोरनियाव फैगोन अब्ला नोंसोरो बोलो मोनगोन आरो जेरुसालेम गासै जुदा सामारिया आरो बुहुमनि जोबथानायसिम नोंसोरो आंनि साखिफोर जागोन. This commandment to go and make disciples, to teach, to be his witnesses has been given to both men and women. The call to tell the good news to the whole world is a call to all believers. बे मोननै हुकुम जेरावबो थांनानै गाहाम रादाबखौ फोसावनाय आरो बिनि साखिफोर जानाय बे हुकुमखौ हौवा आरो हिनजाव एखे समानै होनाय जादों जे हौवा आरो हिनजाव समानैनो बेबायदि इसोरनि थाखाय इसोरनि रायजोनि थाखाय ओंखारनानै थांनानै बेबायदि प्रचार खालामनाय आरो साखि जानाय बे हुकुमखौ होनाय जादों. How can we as women respond to the call of the service to God? दा जों आइजोफोरा आइजो जानानै इसोरा जोंखौ जे खामानिखौ मावनो थाखाय हांख्रायदों लिंदों जों माबोरैहाय जों बेखौ फिननाय होगोन जों माबोरै मावगोन. We cannot do it on our own. बेखौ जोङो गाव गावनि बोलोजों जों हारसिङै हानाय नङा. I believe we have to be touched at the deepest core of our being to be able to respond to God, to serve him. आं फोथायो जोङो बेखौ मावनो थांनायाव जोङो बे गिदिर आरो गिलिर बिबानखौ लानानै मावनो थाखाय गिबियावनो जोङो बे इसोरनि लेंनायखौ फिननाय होनो मावनो थाखाय जोंनि गोसो इसिङाव इसोरनि दांनाय नांगोन. When your life is touched deep within, you will want, touched by Jesus, you will want to follow him and serve him. जेब्ला जोंनि गोसो जिउ सोलेराव जोङो इसोरजों दांजानायखौ जिसु ख्रिस्टजों दांजानायखौ मोनगोन अब्लानो जोङो जिसुनि उन थांनो आरो बिनि लेंनाय बायदि जोङो बेखौ उन संनो जों हागोन. Has Jesus touched your lives? जिसु ख्रिस्टआ जोंनि जिबनाव थारैनो दांबायना? Has he healed you? गुबैयै बियो नोंखौ सोखाबायना? Forgiven your sins and given a new life. थारैनो बे जिसु ख्रिस्टनि गेजेरजों नोंनि पापफ्रा निमाहा होजानानै नोंथाङा जिसुनियाव गोदान जिउ मोनबायना? Do you feel a deep stirring within your heart to serve the Lord? नोंथाङा गुबैनो बे फोरबो जिसु ख्रिस्टखौ इसोरखौ दाव खालामनो थाखाय मोनसे गेदेर थुलुंगानाय नोंथाङा मोनदोंना? One of the most powerful stories of how a woman responded to serve God is the Samaritan woman's story, John 4. जोङो जहननि 4 बालाबावहाय जों आइजो जानानै आइजोफोरा इसोरनि थाखाय बेनि मिशन खामानियाव जों माबादिहाय आइजो जानानै आइजोफोरा मावनो हायो बिनि मोनसे गोख्रोंसिन सल'खौ जोङो मोननो हायो. सासे आइजो बे जाबाय सामारियानि आइजो जायखौ जों जहननि 4 बालाबाव मोननो हायो. Jesus met her at Jacob's well at Sychar. बे सिखरनि जाकबनि दैखराव जिसुआ बे सामारियानि आइजोखौ सानसेखालि लोगो मोनदोंमोन. They were supposed, Jesus and his disciples were just supposed to pass through Samaria.
बै समाव बै सानखालि जिसु ख्रिस्ट' आरो बेनि सेलाफोरा बे सामारियाजों थांनो गोनां जादोंमोन While the disciples went to get food, Jesus was so tired, needed a drink of water, so he sat down by the well. जानायनि थाखाय उखैनायखाय सेलाफोरा जेब्ला जानायनि आदार बेबायदि नागिरनो थांदों बे समाव जिसुआ दै गांनानै बेयो बे दैखराव दै नागिरनानै थांदोंमोन It was the 6th hour, which means afternoon, a very inconvenient time to be at the well. आरो बेयो एखेबारे मोनसे सानजौफु सममोन जि समानाखि बेबायदि दैखराव थानायनि थांनायनि बेबायदि सम नङामोन Nobody came to the well to draw water at that time. आरो बेबायदि सानजौफुथिर बेबायदि समाव रावबो दै खावनो आरो लांनो फैयामोन But a woman came. नाथाय सासे आइजो फैदोंमोन So Jesus asked for a drink of water. आरो बे आइजोनियाव जिसुआ दै लोंनो थाखाय बिदोंमोन The woman was surprised. How could a Jew ask a Samaritan for water? आरो बे आइजोआ ओरैबायदि दै बिजानानै सोमोनांदोंमोन जे सासे जिहुदी मानसिया आं बायदि सासे सामारियानाव माब्रै बेबायदि दै लोंनो बिनो हाखो माब्रै मानो बिखो होननानै Jews and Samaritans were enemies. They were not even in talking terms. बेबायदि जिहुदी आरो सामारियारिफ्रा ओरैबायदि बिसारुफोरमोन जे बिसोरो गावजों गाव सामारिया आरो बेबायदि जुदायारिफोर जिहुदीफ्रा बिसोरो लोगो मोनलायब्लाबो रायलायलायामोन But Jesus carried on the conversation. नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बे आइजोजों बियो रायलायदोंमोन Soon it was no longer about Jesus needing a drink, but now it was the woman's own deep thirst for living water that she asked Jesus. सावरायलांबाय थानायाव बेबायदि जालांबाय जे जिसु ख्रिस्ट'नो जे दै लोंनो नांथारगौ बेखौ नागारनानै बादलांनानै दानिया बै आइजो जायनियाव दै लोंनो बिदोंमोन बे आइजोआसो गुबैयै बेबायदि जिउनि मोनसे गांख्रांनायजों जिसुनियाव बेबायदि गोथां दैखौ लोंनो बिदों Jesus was gently exposing the kind of life this woman lived. दा जिसु ख्रिस्ट'आ लासैयै गुरैयै बे आइजोआ बै समाव बेयो माबादिहाय जिउ खांनानै दङमोन बेखौ लासै लासै गुरैयै बेनो दिन्थिलांनानै होदोंमोन She was shocked to find out how this man knew everything about her life. बे समाव आइजोआ बेबायदि सोमोनांनो गोनां जाबाय सोमोनांबाय जे बे मानसिया आंनि अबस्थाखौ माबोरै मिथिनो मोनखो Jesus said, "You are right. You say you have no husband. You had 5 husbands, and the man you now live is not your husband." जिसुआ बेबायदि लासै लासै बुंलांबाय नंगौ नों बुंदों नों हाबा जायाखै नाथाय नोंहा दासिमाव 7 बिसायफोर दंसै आरो दासान्दि नों जायजों दङ बेजोंबोथ' नों हाबा जायाखै She was shocked. Sir, you must be a prophet. आरो बे समाव आइजोआ सोमोनांनानै बुंबाय गुरु नोङो थारैनो सासे बेबायदि नाबि जाथारगोन I know that the Messiah is coming, and when he comes, he will explain everything to us, she answered. आरो बेयो मिथिगौ मसीहुआ सोर आं बेखौ मिथिगौ नाथाय जेब्ला बियो फैगोन बे गासैखौबो जोंनो खेंफोरनानै होगोन दिन्थिगोन And you know what Jesus did? He revealed himself and said, "I who speak to you am he. I am the Messiah." जिसुआ बे आइजोनो बेबायदि फिन होबाय जे नों जि मसीहुखौ नोङो जि मसीहुनि खोथा बुंदों बे मसीहुआ नोंजों रायज्लायनाय बियो आंनो होननानै You know, Jesus did not reveal himself to many people, but to this woman, he revealed who he was because he knew what would happen. दा जोङो बाइबेलाव जोङो नायोब्ला जों नुनो मोनो जे गोबां समाव जिसु ख्रिस्ट'आ बेबायदि गुबुन गुबुन मानसिफोरनो गावसोर बेखौ गोबांनो दिन्थियाखै नाथाय जों बेयाव नुदों जिसु ख्रिस्ट'आ गुबैयै थारैनो गावसोर बेखौ बे आइजोनो बे दिन्थिदों Did the Samaritan woman believe? Yes, she did. आरो गुबैयैनो बे सामारियानि आइजोआ बेखौ फोथायदोंमोन How did she respond? दानिया माब्रै बियो फिननाय होखो Not so much in words but in action. बेबायदि गोबां खोथा बाथ्रा बुंनानै फिननाय होआखै नाथाय मावनानै दिन्थिदों In verses 28-29, the woman ran into the town and said to the people,
Hey, come, see a man who told me everything I did. Could he be the Messiah that we've all been waiting for? जोङो जहननिफ्राय बालाबनि 29 उरायनायब्ला जों मोननो हायो जेब्ला जिसु ख्रिस्टआ गावसोर दिन्थिबाय बेखौ सिनाय मोनबाय बे आइजोआ बे समाव बेबायदि फिननाय ओरैबायदि जों फिननाय होबाय बियो सिदायै गावनि टाउनाव सहराव बियो खारलांनानै बियो मानसिफोरखौ गाबज्रिनानै खिन्थाबायबाय हे बे जाय मसीहखौ जों लामा नायनानै दंबाय थायोमोन बे मसीहखौ आं नुबाय आं लोगो मोनबाय बियो आङो माबायदिहाय जिउ खांदोंमोन गासै आंनि सोमोन्दै बियो आंनि सिगाङाव बुंथिना होदों होननानै बियो फोसावहैनो हमबाय. This woman who was so ashamed to meet people, always staying hiding because of a sinful way of life, felt no shame or fear. जाय आइजोआ गावनि बेबायदि पापजों जिउ खांनाय अबस्थाखौ लानानै गावखौनो मानसिफोरनि सिगाङाव दिन्थिनो नुजाथिनो लाजियोमोन बे आइजोआ दानिया जिसुनि लिंनायखौ मोनखांनायनि उनाव बियो आरो बेबायदि लाजिबावनाय आरो गिनाय बिनायाव थायाखसै. She had to witness to tell the whole world what Jesus had done. आरो जिसुआ गावनि जिबनाव मा मावखो बे गावनि जिबनाव मावनाय खामानिखौ बियो गासै गुबुन मानसिफोरनो गासै संसारनो बियो मिथिहोनो थाखाय बियो हास्थायदों. You read on and we see that people hearing her excitement, the people responded by coming out to meet Jesus. आरो जोङो गाहायथिं नायलांब्ला जों मोननो हायो बे आइजोनि खिन्थानायनि गेजेरजों गोबां मानसिफोरा बै सहरनि बै नोगोरनि मानसिफोरा ओंखारबोनानै जिसुखौ लोगो लानो फैदों. And Luke records many of the Samaritans from that town believed in him because of the woman's testimony. आरो लुक जाया बे बिजाबखौ लिरदों बे लिरगिरि लुकआ बेबायदि साखि होदों जे बे सामारियानि आइजोनि प्रचार खालामनायनि गेजेरजों बै समाव सामारियानि गोबां मानसिफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै नाजावदों होननानै. In fact, the town people asked Jesus, please stay back with us and tell us more. आरो गुबैयैनो बै सामारियानि बै नोगोरनि मानसिफोरा जिसु ख्रिस्टखौ बुंदों आरो खावलायदोंमोन जे अन्नानै नोङो जोंजों एसे थालांबावदो आरो नों गावनि सोमोन्दै जोंनो बांसिनै खिन्थादो मिथिहोदो. The outcome of the Samaritan's women's testimony was amazing. Many more believed. दा सोमोनांथाव बे सामारियानि आइजोनि साखि होनायजों गोबां मानसिफ्रा बिसोरो जिसु ख्रिस्टखौ फोथायदोंमोन. You know, verse 42 ends like this. We no longer believe because of what you have said, but we have heard ourselves and believe him to be the savior of the world. आरो 42 सिरियाव बेबायदि बुंनाय जादों. Could you please repeat? Believed to be the savior of the world. दा बे जिसु ख्रिस्टआ जे संसारनि बासायगिरि बेखौ जोङो फोथायनो हाबाय होनना बिसोरो फोथायनायाव फैदों. What a powerful witness this Samaritan woman turned out to be. दा बे सामारिनि आइजोआ माबायदि सासे गोख्रों साखि होग्रा जानो हादोंमोन नायसाय. You know, we experience how much Jesus loves us. And we want to respond to him willingly. दा जोङो बेखौनो जोङो मोनदाङो जिसु ख्रिस्टआ जोंखौ एसेबां अनो आरो बिनि अननाया आरो बिनि अननानै जोंखौ हांख्रायनायनि बिनिमय बदलै जोङो माबोरै जोङो फिननाय होगोन. When we experience this life-giving touch of Jesus Christ, we also want to gratefully serve him. आरो जेब्ला जोङो बे इसोरनि सोमोनांथाव बिनि दांनाय जोंखौ अननाय जोंनि जिबनाव दांनायखौ जेब्ला जोङो मोनदाङो अब्ला जोङो बे इसोरखौ जोंनि थाखाय बिनि मावनाय अननाय लिंनायनि थाखाय जोङो बेखौ साबायखर होनानै बेखौ दाव खालामनो जोङो गोसो जागोन ओंखारगोन. As we experience the love, the joyous welcome we feel in the presence of Jesus, we like to bow down before him.
Him, willing to serve Him all the days of our lives. आरो जिसु ख्रिस्टनि अननाय आरो जोंनि थाखाय बिनि मावनायखौ जेब्ला जोङो मिथियो जों बुजियो अब्ला जोङो जोंनि गथै थांनानै थानाय जिबनाव बे इसोरखौ जोंबो अनफिननो आरो बेखौ दाव दाव खालामनो जोङो गोसो जायो. We do not remain the same when we meet Jesus and Jesus touches us. आरो जेब्ला जों जिसु ख्रिस्टखौ लोगो मोनो आरो जिसु ख्रिस्टआ जेब्ला जोंनि जिबनखौ दाङो आरो जोङो एखे अबस्थायाव एखे जायगायाव जों थाबाय थानाय नङा. Beloved Bodo sisters and brothers, अनजाग्रा बर' बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, God is calling you to serve Him. बे इसोरा गावखौ दाव दाव खालामनो थाखाय गावनि खामानि मावनो थाखाय बियो नोंखौ लिंदों. Take a moment to reflect your situation. नोंथाङा नोंथांनि दानि थासारिखौ एसे आन्दाज लानो थाखाय नों एसे सम ला. I believe in approximation there are about 40 lakhs of boroughs in the Bodo region. आङो बेखौ बेबायदिहाय मिथिनो मोनदों जे बे जोंनि बर' बे जोंनि ओनसोलाव जोंनि जायगायाव खमसे खम 40 लाखसो बर'फोर दं होननानै. But I believe the believers are less than 10%. नाथाय आं बेखौबो मिथिदों जे बे 40 लाख गाहाम सुबुं सानखोनि गेजेराव जोंनि जिसुखौ फोथायग्रा मानसिफ्रा बेबायदि 10% बेबायदि 10% खमसिन होननानै. Don't you want to share the good news of Jesus to our own people who have never heard of Jesus? जोंनि जाय आंगोनि बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा दासिमबो बे बासायनायनि गाहाम रादाबखौ खोनायाखै, जिसुनि सोमोन्दै खोनायाखै, बिथांमोननो नोंथाङा साखि होनो बिनि सोमोन्दै खिन्थानो गोसो जायाना? Bbca is celebrating 100 years in 2027, and you have just 250 churches now. That's what I hear. Bbca इसे उनावनो 2027 मायथाइयाव 100 बोसोर जानानै मोनसे फालिथाय खुंनो थांगासिनो दङ आरो दासिमाव बे BBCहा 250 सो गिर्जाफोर दङ. You want to increase that to 400 churches. आरो बे 250 ता गिर्जाखौ जोङो बै समसिम हालागै 400 ता गिर्जा खालामनो जों हास्थायदों. Dear sisters, do you have a part there? अनजाग्रा बिब' बिनानावफोर, नोंथांमोना मा बे एसे गेदेर खामानियाव नोंथाङा बाहागो लागोन ना? Yes, you have a big role to play. आरो गुबैयैनो नोंथाङाबो बे सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय मोनसे मावनो गोनां गेदेर बिबान दं. Let me address the women in particular. आङो बे समाव जोंनि आइजोफोरखौ आं बांसिनै बुंनो हास्थायदों. As women, we can claim in Christ's name the power to be His witnesses and servants. जों आइजोफ्राबो आइजो जानानै जों इसोरनि गोथार जिउनिफ्राय बेबायदि बोलोखौ जों बिख'नानै लानो हायो जाहाथे जोंबो बे जिसु ख्रिस्टनि साखिफोर जानो हायो. All over the world, women are being used of God to bring transformation to wherever they are. गथाय बुहुमावनो सिमा जोबनायसिम आइजोफोरा बेबायदि मोनसे गुस्लायनाय सोलायनायखौ बेबायदि लाबोनायनि आगजु महरै खामानि मावबोनायखौ जों मिथियो. How about you, dear Boro sisters? अनजाग्रा बर' बिब' बिनानावफोर, नोंथांमोनालाय माथो सानदों? I want to boldly say this afternoon. आङो बे सानजौफु समाव बेखौ गोहो खालामनानै बुंनो हास्थायदों. It is high time to move forward. बेयो जोंनि थाखाय आवगायनायनि सम जाबाय. Come out of your comfort zone. नोंनि बेबायदि जि जायगायाव नोंथाङा दङ बेबायदि नोंखौ बेंख'ना लानाय जायगानिफ्राय ओंखारबोनायनि सुखि थानायनिफ्राय ओंखारबोनायनि मोनसे सम जाबाय. Do not always remain in the background. आरो नोंथांमोना बेबायदि उनाव फावसायनानै थाबाय दा थासै. I think it's high time that you break from the mental lock. आरो आं सानो दिनैनि बे समा नोंथांमोननि खालि बेबायदि मोनसे गोसोनि साननाय खर'नि जे आं आइजोसो आं जेरावबो उदाया आंलाय माहा हानो आंलाय बेखौ मा मावनो हानो बेबायदि साननायनिफ्राय ओंखारबोनायनि मोनसे सम जाबाय. The mental lock that says I am only a woman, what can I do? बे मेलेमनि बेबायदि सान्थौनि साननायनि जे होथेनानै दोननाया बेयो बेबायदिखौ बुंनाय जायो जे आंथ' सासे आइजोसो आंलाय माथो मावनो हानो. It is high time to realize our
exalted position in Jesus Christ. आरो दिनै बे जोंनि थाखाय मोनसे मोजां सम जाबाय मोनसे जोंनि थाखाय सम फैदों जे समावनाखि जोङो जिसु ख्रिस्टनियाव मोनसे गोजौ जोंहाबो जायगा दङ बेखौ जोङो सिनायनांगौ We can reach higher in God's strength. जोङो इसोरनि बोलोजों जों गोजौसिनाव जोंबो थांनो हायो We are living in the 11th hour. जोङो बेबायदि एखेबारे मुगा जोबनायाव जों सफैबाय Women are needed in this hour when the whole world is crying out for every believer to participate in the great harvest. दिनैनि मुलुगाव जि मुलुगावनाखि मानसिफ्रा साफ्रोमबो फोथायग्राफोरनि मावनायनि साखि होनायनि थाखाय गाबख्रावनानै नेनानै दङ बेवहाय जों साफ्रोमबो बाहागो लानो नांगोन Jesus said, start from Jerusalem, then you go to Samaria, to Judea, to the ends of the earth. जिसुआ बुंदोंमोन जे जेरुसालेमनिफ्राय जागायनानै बेबायदि सामारिया आरो गुबुन गुबुन गासै हादरसिम साखिफोर जानो Are you willing, dear sisters, to move on? अनजाग्रा बिब' बिनानावफोर नोंथांमोना आवगायनो गोसो दङ ना And in this, we are not alone. आरो बे खामानिखौ मावनायाव जुदि नोंथाङा ओंखारो जों आरो नोंथाङा हारसिं नङा Jesus Christ has given the authority and the power of the Holy Spirit. आरो बे जिसु ख्रिस्टआनो जोंनो बेबायदि हेफाजाब होगोन आरो बे गोथार जिउनि बोलोआ बियो जोंखौ दैदेनगोन It is not a spirit of fear but of love and power. बे इसोरनि गोथार जिउआ गिख्रंनायनि जिउ नङा नाथाय अननाय आरो गोहो बेबायदि गोहो बोलोनि बेयो जिउ And above all, the last words of Jesus, he has promised his presence. आरो जोबथारनाय जिसु ख्रिस्टनि मोनसे गोनांथार बाथ्राया जाबाय बेयो गावनि उपस्थितिखौ जोंजों थाफानो थाखाय बेयो जबान होदों समायखिरा लाखादों And surely I am with you always to the very end of the age. जिसुआ बुंदोंमोन गमामायैनो थारैनो आङो संसार जोबनायसिम नोंसोरजों लोगो लोगो थाफागोन होननानै What is your response, dear sisters and brothers? ख्रिस्टनियाव अनजाग्रा बिब' बिनानाव आरो बिदा फंबायफोर नोंथांमोना माबादिहाय फिननाय होगोन Will you tell? Will you go? नोंथांमोना खिन्थागोन ने नोंथांमोना थांगोन ने Jesus is waiting for that answer from you. आरो जिसु ख्रिस्टआ बे सोंलुनि फिननायखौ नोंथांमोननिफ्राय मोननो थाखाय नेनानै दं Shall we all just bow down our heads, please? जों बयबो खर' गंग्लायनि अननानै बयबो खर' गंग्लायगोन I have struggled with this, but I believe this is from God. I want to give you two separate calls. Two separate calls. I'll give two separate calls. नोंथांमोननि थाखाय मोननै गुबुन गुबुन रोखोमनि मोननै रोखोमनि हांख्रायनायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव आं थामथिम जादों I want to invite our younger women, young girls, young sisters. There are hardly 20-something workers in the field, well-trained people. आङो गिबियावनो जोंनि एसे खम बैसोनि जोंनि लाइमोन आरो बेबायदि आइजोफोर जायफ्रा एसेबां बैसो जायाखै नोंथांमोननो आङो बेखौनो बुंनो हास्थायदों नोंथांमोना माबायदि फिननाय होगोन जोंनियाव जों नुबाय जे दासिमाव जोंहा खोब इसेल' सानखोनि बेबायदि सोलोंथाइ लानानै मावग्राफोर दं जोंनि BBCआवहा Do you want to respond to this call of what says, yes, I want to serve God with all of my life, throughout my life? नोंथांमोननि सोरबा बेबायदि फिननाय होगोन ना औ प्रभु आंनि गथै जिबनाव आं नोंखौ दावराव खालामगोन आं नोंनि खामानि मावलांसिगोन होननानै We won't take much time, but if there is any, this is a large crowd. Don't be afraid, don't be shy. But if Jesus is speaking to you, God is speaking to you, wherever you are, would you just raise your hands and we will pray for you. जों गोबाव सम जों लानाय नङा नाथाय बे एसेखिनि समावनो जुदि सोरबा जिसु ख्रिस्टनि इसोरनि लेंनायखौ नोंथाङा खोनादोंब्ला बे सानजौफु समाव
नोंथाङा जेरावखि थाया मानो नोंथांनि आखाइखौ थिखोनानै दिन्थिगोन जायफोरनि गोसोआव इसोरनि लिंनायखौ खोनादों मोनदों इसोरनि खामानि मावनो थाखाय मिशन खामानियाव बाहागो लानो थाखाय इसोरनि लिंनायखौ दिनै खोनादों नोंथाङा जेरावखि थाया आंबो इसोरनि थाखाय आंनि गथै जिबनाव आं इसोरखौनो दावदाव खालामगोन नोंथाङा बेबायदिहाय दिनै फिननाय होनो हास्थायदोंब्ला अन्नानै आखाइ दिखो Is there anyone? सोरबाफोर दंना I want to serve Jesus. जिसुखौ आं दावदाव खालामगोन Amen. God bless you. इसोरा बोर होथों Is there anyone? सोरबा दं नामा बेबायदि इसोरनि खामानि मावनो थाखाय आंबो मावसिगोन आंबो ओंखारसिगोन I know you are not doing to show other people. There's something working in your heart and you are responding to the Lord. नोंथाङा आखाइ थिखोनायजों बेयो गुबुनफोरखौ दिन्थिनो थाखाय नङा नाथाय नोंथांनि आखाइ थिखोनायजों बेखौ बुंनाय जागोन जे गुबैयै नोंथाङा इसोरखौ दावदाव खालामनो नोङो इच्छा जादों One more last time, any more brothers, sisters, बिदा I फंबाय will serve the Lord. आङो इसोरनि खामानि मावसिगोन आङो इसोरखौ दावदाव खालामनो इच्छा खालामबाय जुदि सोरबा थिरांथा खालामदों गोख्रै अननानै आखाइ दिखो Maybe there are. I'm now going to give you the second invitation. नैथि आंनि हांख्रायनायखौ आं होनो नागिरदों Serving God is not limited only to those people who go to Bible school and serve Him full time in missions. इसोरखौ दावदाव खालामनाया खालि बे बाइबेल स्कुल कलेजाव थांनानै फुल टाइम मिनिस्ट्रियाव थानानै खामानि मावनाय बेल' नङा Every believer is a witness for Christ. साफ्रोमबो फोथायग्रायानो ख्रिस्टनि थाखाय साक्षी जानो हायो Do you want to make a promise this afternoon before God and before men and women that you will live for Christ and you will be a witness wherever you are placed? दिनै बे सानजौफु समाव जथुमनाय बेयाव जेसेबां दङ नोंथांमोना इसोरजों बेबायदि थिरांथा खालामगोन ना आङो दिनैनिफ्राय आंनि थांनानै थानाय जिउआव आं जेरावखि जेखि मावा आङो जिसु ख्रिस्टनि थाखाय थांनानै थागोन आं बिनि साक्षी जागोन Maybe you work in an office, in a school, or just stay at home. Wherever I am, I'm going to be a witness for Jesus Christ. Is there anyone who want to make that promise? सोरबा अफिसाव सोरबा गुबुन गुबुन सरकारि साख्रि स्कुलाव मायाव मावनो हागौ फालांगि खालामनो हागौ नोंथाङा जेरावखि जेखि मावा मानो जेरावखि आं थाङा जेखि मावा आङो ख्रिस्टनि थाखाय आं साक्षी जागोन नोंथाङा बेबायदि थिरांथा खालामगोन ना Will you please raise your hands as a testimony that you're going to do it? जों टेस्टिमनि जों साक्षी होनो थाखाय जों आखाइखौ दिखांगोन Praise the Lord. Thank you. Praise the Lord. Any more? Please raise your hands high. जिसु ख्रिस्टनि थाखाय साक्षी जासिगोन आंबो आं जेखि मावा जेरावखि थाङा साख्रि जाथों फालांगि जाथों We have experienced the love of God in our lives. We must share with others. जों इसोरनि अननायखौ जों जिबनाव अभिगथा मोनबाय बे मोनदांथिखौ जोङो गुबुननो खिन्थानो साक्षी होनो नांगौ Is there few more? Please raise your hands. जुदि दंबावब्ला सोरबाफोर आखाइ दिखांनानै दिन्थिनो हागोन इसोर आरो मानसिफोरनि साक्षीनि थाखाय Amen. Amen. Praise the Lord. Praise the Lord. इसोरखौ बाख्नायदों As you pray in your hearts that you're committing yourself in a new way, in a fresh way to Jesus, we will pray for you. दा नोंथांमोना दिनै जेबायदि मोनसे थिरांथा लादों नोंथांमोना जेरै गोसोआव इसोरनियाव आर'ज खालामबाय खिन्थाबाय जे आंबो नोंनि साक्षी जासिगोन होननानै जोंबो नोंथांमोननि थाखाय आर'ज खालामगोन नोंथांखौ सहाय खालामगोन As we remain bowed down, I am going to request Reverend Inash, our brother, to come and say a prayer of blessing for all of us who have committed to be a witness for him and to serve him. दा दिनै बे समाव जेसेबां मानसिफ्रा आखाइ दिखोनानै खिन्थाबाय साक्षी होनो थाखाय थिरांथा लाबाय जों बयबो गंलायनानै थागोन आरो जेसेबां मानसिफ्रा आखाइ दिखोनानै बे थिरांथाखौ खालामबाय बिथांमोननि जिबनाव बे थिरांथायाव इसोरनि आशीर्बाद थानाय बायदि जोंनि गोनां आफादगिरि सारा नोंथांमोननि आशीर्बाद हेफाजाबनि आशीर्बादनि थाखाय आर'ज खालामनानै होगोन जोङो बयबो मगन मुसिबनि आशीर्बादनि बे प्रार्थनाखौ आं खालाम अनसुलासेन गोथां इसोर जिउआ आफा जों नोंखौ हामबाय होननानै बुङो मानोना नोंनि अननाया जोबनो गैया आरो नोंनो प्रभु नोंनि जिउजों बे गोबां मानसिफोर जथुमनायाव आफा नोङो जोंनि गेजेराव नों खोथा बुंबाय
जोंनि जिउफ्राव नोंनि बाथ्राफोरजों आफा नोङो रायथिबाय जोंनि जिउफोरखौ सोंखारिबाय आरो जोंनि जिउखौ नोङो बुजायबाय जों नोंखौ हामबाय होननानै नोंनि बे गेदेर आशीर्बादनि थाखाय आफा जों नोंखौ हामबाय जोंनि बे जथुम्माया थारैनो बोर गोनां जाबाय गोबां नोंनि फिसाफ्रा बे जथुम्माखौ मेहेर गोनां खालामनो थाखाय बोर गोनां खालामनो थाखाय जोंखौ अननानै दाब दाब जायगानिफ्राय फैबाय बिथांमोननि नुजाथि बिथांमोननि प्रेजेन्सजों आफाजों बयबो बोर मोनबाय गेदेमा बिथांमोन डिग्नेटरिसफोर जेसेबां सफैबाय आफाजों बिथांमोनखौबो नोंनि मुङाव हामबाय होनो आफा नोङो बिसोरखौ नोङो बोर होदो दानि समाव प्रभु जायफ्रा नोंनि लिंनाय खोनानानै आफा गाव गावनि जिउनि फिननायखौ होदों नोंनि थाखाय थांनानै थानो नोंनि सेबा खालामनो माहारि जौगाखांनाय खामानियाव नोंनि अननायनि रावजों बुजायनानै माहारिखौ दिखांनो जायफ्रा सिमान लाबाय आफाजों प्रार्थना खालामदों नोङो बिसोरखौ बोर होदो बिसोरनि जि डेडिकेसन बिसोरनि लानाय जि कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौ जाफुंहोनो थांनायाव आफा नोङो बिसोरखौ बोर होदो बिसोरनि दावबायनायाव बायदि रोखोमनि जेंना फैगोन नाथाय आफा बिसोरो नोंखौ नोजोर होनानै गासिबो जेंना जेंसिखौ सौसिनानै इगोल दाउसेनफोर बादि आरोबाव गोजौआव गोजौनिफ्राय गोजौसिनाव बिरखोलांनो हानायनि बिथांमोननो नोङो बोर आरो आशीर्बाद होदो जायफ्रा गावनि जिउखौ जेरावखि थाया मानो साख्रियाव न'आव फरायसालियाव कलेजाव इउनिभार्सिटियाव सरकारि अफिसाव जिकुनु लकेसनाव जेरावखि बिसोरो गसङा मानो नोंनि मोजां रावखौ साखि होगोन होननानै जायफ्रा आखाइ दिखांबाय गावनि कमिटमेन्टखौ नोंनो फोरमायबाय आफा नोङो बिसोरखौबो नोङो बोर होदो नोंनि अननाया बिसोरनि गेजेरजों आशीर्बादनि बे चेनेल जानानै आरोबाव बिसोरो जेराव गसंनानै दं बेवहाय गुबुन कमिउनिटिस जेसेबां मानसिफोर माहारिफोर दङ बेनि गेजेराव बिसोरनि दारै आफा नोङो बे आशीर्बादखौ आफा नोङो होदो जों मिथिगौ आफा जोंनि समाजा गोदोलांनाय समाज जोंनि समाजखौ लुखांनो थाखाय आरोबाव गोबां खामानि मावनानै दङ आफा बे समाजा जोंनि गोग्गो साननाय गोग्गो हास्थायनाय आरो समाजखौ दिखांनो थाखाय जोंनि जे हास्थायलु गोसो आफा नोङो होदों जोंखौ बे समाजा नेनानै दं बेनिखायनो आफा जोङो बे समाजनि थाखाय आवगायलांनो जोंनि माहारिखौ जौगाखां माहारि हिसाबै दिखांनो थाखाय नोङो जोंनो बोर होदो मानोना नों जोंनो प्रतिज्ञा होदों जायफ्रा आंखौ खुलुमगोन जायफ्रा आंखौ फोथायगोन जायफ्रा आंनि बाथ्राफोरखौ मानिगोन बिसोरो गोगोम लुखांनाय अन्थाइयाव लुनाय न' बादि जागोन आरो बिसोरो गावनि हारि आरो माहारिनि जेनेरेसन टु जेनेरेसन बिसोरो आशीर्बादनि भुमुक जागोन अ आफा जोंनि नुजाफैनो हानाय गासिबो बे जथुमनायनि सुबुंफोरखौ आफा नोङो बोर होदो बे गासिबो बोरजों जोंखौ आबुं खालामनानै आफा नोङो जोंखौ बे जायगानिफ्राय लांदो जोंनि थांनाय फैनायजों नोंनि गोजों महर मुस्रिया जोंनि जिउनि गेजेरजों जेन रेडियेट जानानै जेन बे ओनसोलाव जेराव जों दङ बेवहाय गोसारलाङो अननायजों आफा जों जेन नोंनि रावफोरखौ नोंनि मोजां बाथ्राफोरखौ जों खोन्थानो हायो नों बेबायदि जोंखौ बोर होदो नोंनि गोथार बिसासि दास जाया नोंनि बे गोथार बाथ्राफोरखौ जोंनो थख' थख' बेखेवनानै होबाय बिथांनि जिउनि थाखायबो आफा जों नोंखौ हामबाय होननानै बुङो बिथांखौ नोङो जोंनि बे दुलाराय जथुमनायनि गेजेराव आशीर्बादनि मोनसे चेनेल आफा नोङो खालामनायनि थाखाय बिथांनि मिनिस्ट्रि बिथांनि जिउ बिथांनि फेमिलि आफा नोङो बेखौबो नोङो नेफ्लायदो बे गासैबो बोर आरो आशीर्बाद नों जोंखौ अननानै जोंनो होनायनि थाखाय नोंखौ साबायखर होनानै बोर होग्रा फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै बिबाय आमेन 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 God bless you इसोरा बोर होथोंसै Thank you very much for bringing us mighty word of God. May God bless you, your family and your ministry. हामबाय होनबाय जोंनि गेजेराव गोथाव गोदै राव होनायनि थाखाय
आरोबाव हामबाय होनदों जोंनो जायफ्रा राव दानस्लायनानै इसोरनि बाथ्राखौ गेबेङै आरो मोजाङै बुजिसिनो हानाय खालामनानै होबाय अन्नानै जिरायनानै थाथ'दो जोबखानोसै बेनिडिक्सन प्रेयार दङ ओमफ्राय अन्नानै थाथ'दो दासिखांथ' अन्नानै थाथ'दो जिरायनानै जोंनि राव दानस्लायगिरि बिथांमोनखौबो आङो थोजासे हामबाय होनो बिथांमोननि न'खर आरो बिथांमोननि मिनिस्ट्रियाव इसोरा बोर आरो हेफाजाब होथों नैबे समखौ आङो जोंनि मानगोनां आफादगिरिनो दसेनि थाखाय हगारथ'नाय जाबाय बिनि उनाव जोंहा जोबथा आर'ज खालामगोन जोंनि मानगोनां रिटायार्ड भाइस प्रिन्सिपाल जेडि उइलियाम इंलिश स्कुलनि मिसेस आल्पना बसुमतारी অনুগ্ৰহ কৰি অলপমান বহি থাকক আমাৰ উপাসনাৰ সময় এতিয়াও শেষ হোৱা নাই গতিকে আপোনালোকে অলপমান অধৈৰ্য নহ'ব অনুগ্ৰহ কৰি যোনে য'ত আছে বহি থাকিব অন্যান্য বয়বो जिरायथ' थांथ'नो नाङा जोंनि गिर्जा जोबथ'वाखै आशीर्बाद प्रार्थना लानानै थांनांगौ बे समाव आङो मोनसे मिथिहोनो गोसो जाबावदों जोंहा जोंनि गेजेरावहाय माखासे बिशिष्ट आलासि सफैनानै दंबावोमोन जोंनो एसे सिगांसो बेखौ मिथिहोनाय जाबाय बेनि थाखाय आङो दुखु फोरमायदों अब्लाबो बिथांमोना दा आं नाम गाबज्रियोब्ला जेराव दङ बेयावनो अननानै गसंदो मिस्टार मार्टिन नार्जारी ओएसडी अफ चिफ डेपुटी चिफ बिटिआर सार गोविंद बसुमतारीनि ओएसडी अफिसार अन स्पेशल डिउटी सारा बबेबा जिरायनानै दङब्ला अननानै गसंदो ओमफ्राय बिथांजों लोगोसे फैफादोंनो हेमराज आरो सासे लोगोबाव अननानै साथामबो गसङोब्ला आङो गोजोननाय मोनगोन नोंथांमोनखौ जोङो आर'नाइ गांफा गांफा होनानै बरायनानै लागोन ओमफ्राय आरोबाव जोंहा सासे दंबावो ग्राहामपुर हारापुटानि एनएलसी चार्चनिफ्राय फैदों मिसेस बीना दास बीना বাইদেউ অনুগ্ৰহ কৰি আপুনি য'তে বহি আছে ততে থিয় হৈ আপোনাৰ পৰিচয়টো দিব মিছেছ बीना দাস दा आखाइ खबनानै होदो ओमफ्रायसो नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होननानै बाख्नायदों ओमफ्राय आं दहाय खिन्थादोंमोन एनाउन्स खालामदोंमोन सोरबा सासे आइजोनि मना बायदिसिना गोमादों होननानै दा बेखौ मोननाय जाबाय अननानै नायहरदो बिगोमाया सोर दा आंनि आखाइनिफ्राय लांनो हागोन नोंथांनि बुस्थुआ गोमायाखै इसोरा बाख्नाय जाथों मोजाङैनो दङ नोंथाङा लांनो हासिगोन हामबायसै हामबायसै जोंनि आलासि बरायनायखौ मावफुंनानै होलांनायनि थाखाय जोंनो जोबनाय फारसे फैबाय जोंहा जोबथा आर'ज दं अन्नानै आर'जनि समाव गोदाव सोराव ओंखारलाङालासेनो आर'जखौ अन्नानै फोजोबनानै थांदो মই অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ শেষ প্ৰাৰ্থনা সময় হ'ল আমি এই শেষ প্ৰাৰ্থনা লৈ আমি ওলাই যাম আপোনালোকে ওলাই নাযাব बे पवित्र जायगानिफ्राय बिदाय लानायनि सिगां जों इसोरनाव खर' गंग्लायनि प्रार्थना खालामनि हा आरो पृथिबीनि सृष्टिकर्ता ईश्वर आपा नोंखौ धन्यबाद होयो प्रभु दिनै सानसेमानि नों जोंखौ मोजाङै लाखिबाय नोंनिफ्राय प्रभु जों जेसेबां आशीर्बाद मोनबाय बे गासै आशीर्बादनि थाखाय जों नोंखौ धन्यबाद होयो प्रभु थांनाय शुक्रबारनिफ्राय दिनैसिम नों प्रभु नोंनि बाक्यनि जुगेदि जोंखौ प्रभु जीवनाव जोंनि गोसोआव गोबां आशीर्बाद होबाय प्रभु बिनि थाखाय जों धन्यबाद होयो प्रभु दिनै जि प्रभु गुबुन गुबुन जायगानिफ्राय नोंखौ सिबिग्रा नोंखौ फोथायग्रा जाय व्यक्तिफ्रा प्रभु जोंजों सहभागिता लानो हाबाय
बिथां बयनिबो उपस्थितिनि थाखाय प्रेजेन्सनि थाखाय जों नोंखौ धन्यबाद होयो प्रभु दा प्रभु बे प्रग्राम जोबनायनि उनाव बिथांमोना गावबागाव न' फारसे थांफिनाव समावबो प्रभु नों बिथां बयखौबो मोजाङै निरापदे गावबागाव न'सिम दैदेनलांदो प्रभु नोंनि उपस्थितिया जेन बयनिबो सायाव थायो प्रभु आरोबाव प्रभु जी जोंनि कालचारेल प्रग्राम दङ मोनानि जि बाकी सेसन दङ प्रभु बे मोननै प्रग्राम प्रभु नोंनि आखायावनो जों गथायबाय जों प्रार्थना खालामो आरो बिश्वास खालामो प्रभु बे प्रग्रामफोरनि जुगेदि आरोबाव जोंनि जिबनाव नोंनि आशीर्बादखौ नों लाबोगोन होननानै प्रभु जोंनि बाकी सम बयनिबो जीवन जोंनिबो अन्तर जों बयनिबो न'खरफोरखौ प्रभु नोंनि आखायावनो गथायनानै पापनिफ्राय बासायग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै बिबाय आमेन आमेन हामबायसै बयबो धोरजोयै खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों